bro hi nè hi bro bro how are you bola मैं ठीक हूँ आप कैसे हो बोलो ठीक बोला bro ने भी ठीक बोला ओके ठीक आड़ी नेपाली बोला जी मैं नेपाली नहीं हूँ थी मैं बोरो हूँ सर्विस सर आई लव यू जान बोला ओके सेम टू यू ये तो इसका नाम तो मुझे नहीं कैसे पहचान होगा इसको जास हेलो सिस्टर बोला हेलो ब्रदर या सिस्टर सरलिस ने क्या बोला सुनो हाँ मैं बंगाईगांव आऊँगा मिलोगी मुझे बोला अच्छा जी आएगा तो मिल लूँगी मैं जैसा सिस्टर बोला हाय ब्रदर हाइसन्स नेमारिया हाय नैना हाइसन्स हाय थैंक यू सबको मेरे बिस्मारी के लिए लेकिन लाइक करो प्लीज़ कौन कौन लाइक नहीं किया लाइक कर दो Sotu, hi baby and hi Sotu, कैसे हो? Sotu hi baby bola, MMB good morning, आबै रानी, आं हालै, हाजिरा मावैनो थांनोसैलाय, आच्छा दुगैहैनोसै आं फैदों आरोना, दुगैहैनोसै, दासो दुगैयो नामा? दहायनो दुगैनांगौ फुङावनो MMB अच्छा सर्विस ने क्या बोला मैं पैसा दूंगा बहुत ज़्यादा ठीक है मेरे साथ मिलने आना बोला अच्छा नहीं चाहिए रे पैसा नहीं चाहिए पैसा को क्यों चाहिए कौन कौन है लाइक करो MMB में दासो अच्छा सिखारदों बा आंहा होनदों अच्छा दासो सिखारदों आयु 10 जालायबाय माथो आबौ राजा जारला 40 ने क्या बोला आज ट्रेन है 12 बजे का मैं बंगाईगांव आ रहा हूँ बोला अच्छा 12 बजे में ट्रेन है एमे मजा माबे थाथ'दो आबै रानि होनदों अ दे होनो दुगैहैदो दे संदेशा में है घर से 2 घंटा लगता है बस बोला अच्छा 2 घंटा एमे मजा माबे दुगैनांदों अ दे दुगैदो दे MMB
बिना लाडू थे बोलो कहाँ मिले हैं बेलना भले कहाँ बेलना खाना में साथ में बोलो आ रहा पास कहाँ मिलना है ज़्यादा नहीं है ये मिलने के लिए हम आपके लिए आईफोनจะสุดสันไลค์กันดีๆเลยนะสุด thank you like देने के लिए Kogus Kogus hello hello good boy hello बच्चा सूरज मान को ओके दीदी बोला गुगई ना अच्छा गुगई कपिल ब्लॉग अच्छा बच्चा साली समय मिलो ना मुझे अच्छा प्लीज़ मैं तुम्हें बहुत पसंद करता हूँ जान बोला अच्छा जी है ऐसा है अच्छा स्टूडेंट से को यार इधर जाते हैं ना माँ खबर लगन ना खबर आना मजा लगन स्टूडेंट से tinggal lima berai Beja sudah zaman ke broker do didi bola itu dia sudah sambil bola bola कौन सा रेस्टोरेंट सबसे अच्छा है बोलो तो बोला अच्छा मुझे नहीं पता रे सर्विस मुझे नहीं पता कौन सा रेस्टोरेंट अच्छा है सब रेस्टोरेंट अच्छा होता है एक कोई बुराई नहीं होता मिस्टर हाय बोला हाय मिस्टर थैंक यू मेरे बिस्मानी के लिए मजा सुdah saya मोजां होनदों आरोना मोजां जानांगौ ना लोगो जोंहा मिस्टार डोरेमन हाय आपका घर कहाँ है बोला जी मेरा घर बङाइगाव ओमफ्राय जोंहा सुदेमस्रिया लाइक दानबाय आरोना थेंक इउ फ्रेन्ड लाइक होनायनि थाखाय जोंहा सुदेमस्रिया लाइक सरि मिस्टार डोरेमना मा होनखो तुम्हारा टाइटेल क्या है बोला अच्छा टाइटेल बसुमतारी मेरा टाइटल बसुमतारी है ओमफ्राय जोंहा सालि सखमानखो मेरे साथ कहाँ मिलोगी बोलो तो बोला अच्छा आपके साथ कहाँ मिलना है चालीस मजा क्रिस्टाल कैसे हो मैडम बोला जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो मजा सूरज अमन के सुदेमश्री गयारी ब्लॉग लाइक कमेंट सब सेट बोला सुदेमश्री सुरेशा साब खालामबायनो लाइक कमेन्टबो खालामदोंनो नायदो जोंहा सुदेमश्री सुरेश ने लाइक कमेंट सब किया है वजह साली सामान का सच बोलो ना मिलोगी कि नहीं आज मैगी आ गया आज के साथ बोलो हाँ खाओ ना वो क्यों नहीं खाते जैसा आगे रोको बस नहीं जा रहा मैं नहीं खाऊंगा आज
sas bulu bola as boleh jadi this daraman ke oh mi pi aksi bulu Ang din naman Adik nggak bisa gaya, kita mesti rapi. Mana ada kesini. Bây giờ promote đã bị kê bao giờ like dan đó na thank you promote cái gì này thà bài like cái này thà cái bơ phi này thà cái bơ na bây giờ service hay chắc là service này क्या बोला बोलो ना यार अरे बोलो ना यार मैं रोएगा तुमसे मिलने आने वाला हूँ बोला अच्छा ऐसा सर्विस तुम सच बोलो मिलोगी कि नहीं बोला अच्छा नहीं मिलना है रे भाई ओमफ्राय प्रमोद नार्जारिया मा ओंख्रि बाजै होनदों आरोना संथ'बावाखैना आगै प्रमोद मोनायाव फन लोबनानै गगा मोनदों ओमफ्राय जोंहा रमेन्स रामसन हेलो गुड मॉर्निंग कैसे हो हाँ आप क्या कर रही हो है क्या बना रही है बोला रामसन थैंक यू मेरे दुश्मनी के लिए गुड मॉर्निंग मैं ठीक हूँ अभी मैं एलबी दे रही हूँ कुछ नहीं बना रही हूँ सरलीन सर क्या बोलते क्रू में नहीं Mau ठंडा हो गया खा लो कोई नहीं ठंडा हो गया खा लो कोई नहीं बोला अच्छा अच्छा क्रिस्टल ओके बाय मैडम बोला ओके बाय क्रिस्टल बाय बाय Usoy Basumadana hello Bazay Sonandeng hello Bimunang Sona मा खबर ओमफ्राय जों सार्लिसा बाय बोला साजि बाय ओमफ्राय जों मनजिदा हाय ना हाय मनजिद बर' मनजिदा बाय आच्छा ओमफ्राय जों रामसना मान के बहुत दिनों के बाद आया हूँ भाभी जी बोला हाँ जी इतने दिनों के बाद क्यों आया है बहुत दिन हो गया था ना नहीं आया था देवर जी रामसन ओमफ्राय जों मनजिदा दान thank you Mana mending ini di mana sih kau lucu? Nah, kau saya ada. Oh, cuma ngomong ya. Mulai yuk Monji. Asal Coba lah. Jangan ozayaman ke bazai ma मैगं जाखो होनदों आरोना आच्छा मैगंखौनो मा होनो ओंखामखौनो संथ'वाखै अजय ओमफ्राय जा रामसना मा होनदों टाइम नहीं मिलता भाभी जी आने के लिए बोला अच्छा टाइम नहीं मिलता ना अच्छा खाम ज़्यादा हो गया होगा ना रामसन देवर जी और रामसन ने क्या बोला इसलिए आस आया था अच्छा इसलिए आस आया है
नोंसा अजे मा होनखो दाबो सङाखै बाजै ओंखामखौ नामा उखैयाखै नामा होनदों आरोना संथ'वाखै उखैनाया मा होनो उखैथ'वाखै आरो ना जानोबा दंबावोथ' फैयो रामसन ने क्या बोला साई नाचना नाचना किया के पबेसी बोला साई हाँ जी साई के लिया मॉर्निंग में लेकिन अभी भी खाना नहीं खाया नहीं बनाया थोड़ी देर बाद बनाऊंगी ओमफ्राय जा अजया मा होनदों आं सोर दं दालाय सोर दं दालाय होनदोंना मा होनो फिसाला दङ पापा ये पेट का पेट कैसे सकते ये सबका पेट दिया और अजे मा होनदों आच्छा होनदों आरोना ओमफ्राय जा रामसना मा होनदों आज का खाना क्या बनाएगा बोला आज का खाना पता नहीं क्या सब्जी होगा बाजार में हम गया नहीं है रामसना बोला मैंने अपनी ड्यूटी पर है बोला अच्छा अब ड्यूटी में है मतलब आप क्या नौकरी करता है रामसन देवर जी आपकी ड्यूटी में है आप अच्छा जी Halo लोगोफोर सोर दं कमेन्ट खालामदो कमेन्ट माबानि आमार फुलानि मबाइलखौ लायलाय गियान अजया मा होनदों बाजै नोंसानि राजाया फरायो नामा बाजैना फरायो नामा बाजैनो उन्दैसो क्लास 1 आव मोनदों दासो अजय फरायो अजया होनदों आरोना नोंलाय अबेनि जाखो ओमफ्राय अजय We wanted to say, so we wanted to Hindi. We wanted to
라이브 되잖아. 이리가 싫어서. 뭔지. Ngủ với đâu à? Ăn với ai? Ăn. Có gì mà nên là ăn ở Video satu. Acara para Kaila Gurini Bazin yang oh Itu sudah lupa. Acara para dia Itu sudah na lupa. ayo bro Acara para Kaila Gurini sa Itu sudah lah. Không bầu nữa Vira, dah lepas sekarang. lấy mà nước rẽ với nhà lấy mà lấy giả với bạn sẽ được nó vay vác rồi giờ đó lấy bóng Nanti jadi ni, ngăn chân dưới đây này dah dah sampai. cần vậy đi gần nè đi làm không bạn nè Ah, đi làm không bạn mình nè Sedang lah kepada komen dalam dede komen. Yêu ada nak cerai, ani kacau nak. Gili thang lain cerai. Thang lain ani kacau nak. ay dale. Sudah dulu. Yêu nungan, sekarang ni sana lagi le. Apa yang udah tu eh? Dia stiker tengok, dia udah tu eh. Stiker. Hai yang gede dia nak mana ni? Sekolah itu. Udah.
इसके साथ मा satu pasien dah na. Mana Megi Megi sana kan Megi. मेरे को तो स्किल भूल गया थे Ya dah. भाई तो मेरा भी फाइट होता था पता है क्यों अगर मेरा एक खाना अगर मेरे को तो मेरा भी फाइट होता था Jangan Mister. Good morning sister dah na. Good morning brother. Mister. ऐसे ऐसे तो आपको ढूंढना होगा एक मोमेंट Mister ने how are you बोला जी मैं ठीक हूँ आप कैसे हो बोलिए Gilin je, mesti gilin. Sa on sali ya good morning dari naon sali ora good morning sali baro phải cô xem mắt cỡ ta sẽ ya ta sẽ ya basic class फरायनायलै class आच्छा आं बारा फरायाखै बुजय एसेल' फरायदों आङो बेखायनो फरायनो रोङा आङो बारा एसेल' फरायनायखायनो खिथादो बाजै बेसे दाना खिथानांगौ होनबा टुवेल्भखौनो पास जानो हायाखै आङो खिथाबावदोसो टुवेल्भ पास नङा आङो Baca dalaman ke खाना खा लिया क्या बीके बड़ो ब्लॉकोला जी खाना नहीं खाया जल्दी अभी नहीं बनाया थोड़ी देर बाद बनाऊंगी
मजा अनजालिमोनबो अनजालिया बोला हाल चाल कैसा है बोला हाल चाल ठीक है आपका कैसा है बोलिए अनजालि बर' मजा ए आरो जाफैनो हादों WT बेसे होनदों आरोना 2000नि एसेल'सो बारा जादों एया ओमफ्राय जोंहा कार्तिक आगैया अय सना होनफैदों आरोना कार्तिक आगै ओमफ्राय जोंहा कार्तिकआ माथो फैलायबायनो फैलायबाय ओमफ्राय जोंहा कार्तिक आगैया सना होनदों फैलायबाय नों सना जिउ होनदों आरोना अनजालिया मोनखौ बहुत अच्छा है बहुत अच्छा है बोला बहुत अच्छा अच्छा बहुत अच्छा है ओमफ्राय जों कार्तिकआ दायनै देनै जा गोदावखा जा गोथावखा होनदों देनै दिनै जा गावदांखा होनो आदसा दिनै जा गावदांखा नों होनदों आरोना दिनै जा गावदांखा नों जाबाय आरोना आदसा यारा बिदि सोंनानै ब्रड खारबाय खोमा आदसा यारा दं होनदों आरोना आदसा आं बिदि सोंनानै खारबाय नामा सानदोंमोन दे कार्तिक आगैया नोंना नावाथ' बिनिख्रुइ नोंना नावाथ' बिनिख्रुइ मानसिफ्रा कार्तिक नोंना नावाथ' बांसिन गावदांसिन जागोनलै गावदांसिनथ' आरो आंनि साबसिनथ' आरो बिनानावा आंनि साबसिन देरसिनसो नुयो ओमफ्राय जागोनलै ओमफ्राय नोंनिख्रुइ होनदोंना नोंनिख्रुइबो होनदोंना ओमफ्राय जा अनजालिया हेलौ अनजालि हेलौ ओमफ्राय कार्तिकआ नोंलाय आंखौ ओमफ्राय नोंलाय आंखौ ओमफ्राय जा सैथ' ब्रह्म नुजाफैनो हादों आरोना मा जायगानि नों सिस्टार प्लिज कमेन्ट होनदों आरोना आदसा जायगा मा होनो आङो आसामनि मा होनो सैथ' आसामनि आङो आसाम बङाइगाव ओमफ्राय जा अनजालि बर'आ हाहामनि आस्राय सन्जितआ लाइक दानदों आरोना आदसा थेंक इउ सन्जितआ 11 लाइक दानबाय आरोना ओमफ्राय जा सन्जितआ होनदों ओमफ्राय ए आदा मालिकफोरा ना मा जाखोलाय ओमफ्राय जा सैथ'आ जा सैथ' ब्रह्मआ मा होनो अके होनदों आरोना ओमफ्राय जा अजया बाजै गुमैया जायो बाजै फुजायाव फैयानो बाजै होनदों आरोना आदसा बाजै गुमैया फुजायाव फैयानो होनदों आरोना मानो फैगोन ना फैयाथाय फैयानो आरो फैयानो होनदों आरोना नोङो ओमफ्राय जा सन्जितआ मा होनदों आङो खामानियावसो दंलै होनदों दे खामानियाव दंबा सन्जित ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनदों फसायबायना फसायाखै आंखौ नोंनि थाखायलाय होनदों आरोना आदसा फंबाया फुङाव बिमाजों सिगां नायगासिनो आंबो नायगोन दा नायगोन र'
जागोन नोंबो नायफादो इसोरजोंनो ओमफ्राय जा फिसा दा होगोन आं नोंनो नों दलद सिरि जनानै थाथ' ओमफ्राय जोंहा फसायनाया मोसागोन आं सोंबाय आदसा ओमफ्राय जोंहा सन्जिता मा होनखो आङो फार्स्टनिफ्रायनो दंखायो ओमफ्राय नोंसोर फार्स्टनिफ्रायनो दंखायो कमेन्टल'सो हराखै होनबाय आरो सन्जिता आदसा ओमफ्राय जोंहा सन्जिता हाय होनो मोजां कार्तिकआ सावना फिसा हो बाबा आं खालि नोंनावनि खोथाखौल' सोङोरा जाबाय सोंग्रा जाबायलै होनदों आरोना आदसा नंगौ नामा कार्तिकआगै ओमफ्राय जोंहा कार्तिकआ नोङो आंनो हरमार नांगोनलै आदसा जे ओमफ्राय जोंहा यारा दुदे होनलायबाय आरोना जालायबाय ओमफ्राय जोंहा कार्तिकआ नोंना फिसाय नोंना मा होनगोन बेसेबां यार जाखो नोंना बेसां यार जाखो होनबाय आरोना आदसा आंनि यार्सखौसो नांगौ आरोना कार्तिकआलाय 32 33 जाबाय कार्तिकआगै आंनि बिनानावाबो नोंनि देरसिन जाबावगोनसो नोंथ' 24ल'सोबा कार्तिकआगै गथ'सो ओमफ्राय जोंहा अजे माइखौ बाजैलै नोंस्रा बिनानाव दङ नालै बाजै दंबा आं लाबोगोनलै बाजै होनदों आरोना अजया अजयनिया आइदिसो मा होनो चेनेल ना बेनो चेनेल खुलिगोन नामा बेखौनो अजय नोङो आइदि बायदिसो नुदों आं ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनदों गुड मर्निं मेरे जान होनदों आरोना गुड मर्निं मेरे जान होननाय मोजांसै मा होनखो बिदिनो होबाय था बिनानाव मोजां जादों होनदों आरोना थेंक इउ बिदिनो होबाय था बिनानाव मोजां जादों होनदों गोजोननाय थाबाय दे सापर्ट होनायनि थाखाय सैथ' ब्रह्म ओमफ्राय कार्तिकआ मा होनदों आंनोनो कमेन्टआव आंनि नाम्बारखौ हरना हरगोन आं होनदों कमेन्टआवसो हरना दोनबावगोन होनबा नोङो दे हरना दोनाखै कार्तिक कमेन्टआवनो हरनानै दोनथारदो नोङो कमेन्टखौनो नाम्बारखौनो हरनानै दोनदो नोङो ओमफ्राय कार्तिकआ गैया होनदों आरोना ओमफ्राय कार्तिकआ गैया मा होनदों होनाबो होनदों आरोना ओमफ्राय खोमथा नुजाफैनो हादों जोंहा खोमथा ओमफ्राय आंबो जागौमोन बाजै होनदों जागौमोन आरोना नोंबो आङो मेगि जादोंमोन खोमथा गोजोननाय थाबाय आंनि गोसोआव होनायनि थाखाय जा कार्तिकआ मा होनदों नोङो आंनो हरखानांगोन होनलाय हरखाबावनांगोनसो आरो बिब'सो जागोन नोङो आंनि बिनानावखौबो आगै ओमफ्राय जोंहा आदा मा होनदों सिख्लासो होनबा माया सिख्लासो
सिख्लासो होनबालाय ओइ माखौ सों बुंखोब्रा आइया सिख्लासो मोजां नाबिना मा होनदों कहाँ देखना कहाँ देखो कहाँ देखी हो कहाँ देखी हो बोला मतलब नाबिन कहाँ देखी हो समझ में नहीं आ रहा क्या नाबिन कहाँ देखी हो बोला कहाँ देखी हो बाजा अजे मानगो फुलि हो फुलि गन्थ' आरो बाजै औ फुलि गन्थ' आरो बाजै ओमफ्राय अजेया बेखौनो मा होनो बेखौनो मा होनो चेनेल खुलिगोन आरो ना अजय आइदि बायदि आरो ना आं साब खालामनो नागिरदोंमोन ओमफ्रायो आइदि साननानै खालामासै आङो मोजां कार्तिकआ मा होनगोन नोंखौ हराबा आदसा नों आंनाव होनगोन ना आङो बिनानावखौ हराबा आरोना आगै बिब'सो जागोनलै आगै बिनानावखौबो मोजां कार्तिकआ मा होनगोन बाराबा नोंखौनो बिब'खौनो ओमफ्राय जा अजया मा होनगोन नोंसा बिनानावा ब्लग दं नामा बाजै आदसा बिनानावा जोंनिया ब्लग गैया अजय आगै अजय ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनगोन खानाबाबो जागोन लायगोन खावनाबाबो लायगोन दाना खावनानैबो लांफिनसै होनबा दुब दुब दाब दाब बुजालाबायनोसै होनबा ओमफ्राय जोंहा खोमथाया मा होनगोन जागौमोनथ' होनदोंना हालाय खोनालाय गुवाय गुवारावलाय हालाय दामबाय थागोन ना ओमफ्राय जागौमोन आरोना होनबा खुलिलाय मोजां कार्तिकआ थोद आबैसो खोमा थोद जाम्बा होननाय खोमाहाय ना आगै कार्तिक ओमफ्राय जा कार्तिक मा होनगोन आंनि हिनजावसो जागोन आदसा नोंनि आंनि गोसो जागोन जागैया ओमफ्राय जा कार्तिक आगैया आंना टाइमा जालायबायलै होनदों आरोना नों फिसा होलाय हाबजोबो एकदम मोजां कार्तिक आगैया थांनांसिगोन आंजों आदसा खामानि मावनायनि टाइम जाबाय आरोना नुदोंना आयु देरसिनसो होलायोबालाय थांनांसिगोनसो आं होनबाय जा कार्तिकआ गैया ओमफ्राय जोंहा खामानि मावनायनि टाइम जाबाय नामा आगै कार्तिक ओमफ्राय जोंहा मनिराम नुजाफैनो हादों हाय आब' दासो साम' सबाय ओमफ्राय संदों आं इलिजा होनदों इलिजा आगै दे थेंकिउ गोजोननाय थाबाय आगै साम'जों सबाय आरोना टेस्टि ना बिराद गोबाव जाबाय जायैया साम' सबाय ओंख्रिखौ ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनदों खामानियाव होनदों आगै दे होमबा खामानिया टाइम जाबायबा आगै कार्तिक ओमफ्राय कार्तिक आगैया आं होनदों आरोना आं होनबाय जा मनिराम आगैया इलिजा आगै लाइक दानबाय आरोना थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जा खोमथाया मा होनखो बाजैया बहानि बाजैया होनदों आरोना आङो मा होनो आसामनि आसाम बङाइगाव खोमथा ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनखो गैया होनदों आरोना गैया माने मोजां कार्तिकआ आरो रावबो दा नोजोर होखालै होनदों आरोना रावबो दा नोजोर होखालै होनबाय जा कार्तिक आगैया ओमफ्राय जों अनसुमै नुजाफैनो हादों मा खबर फ्रेन्ड होनना खबरा आंना मोजां अनसुमै नोंनियालाय माबोरै ओमफ्राय जा अजय मा होनदों आदसा खुलिना लानो हो बाजै आदसा खुलिना लानो हो बाजै ओमफ्राय जोंहा फुलिया गैया आरो बियो ना मोखां
आगोलावसो मोनसे खुलिदोंमोन कार्टुननि ओमफ्राय पेजनि खुलियाखै आरोना ओमफ्राय जोंहा सैथ'आ मा होनदों बङाइगाव खाथिनिनो आंबो बिनानाव होनदों साहाथिंजाय जोंनि दे साहाथिंजाय जोंनि जे इउटुबार चेनेल थाब खुलिना लाभ थाब 100K जागोन नोंना नानि आरोना नोंना नानि होनदों आरोना आदसा नोंबो मा होनो बङाइगाव खाथिनिनो आरोना होमबा सैथ' खाथिनि मा जायगाबा ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनखो बुजानायखौ गियालै बुजाना मोनबाथ' मोजांसो जाबावो आयौ खोमा सोमा आथिं आखाइ दोला दोलि साया होनबा आगै नोंनाव बुजानायखौ मोजांसिन मोनो होनबा नोङो ओमफ्राय यारा मा होनो 33 बोसोरल' सिख्लाथार होनबाय आदसा आंखौसो होनबाय यारा ओमफ्राय जोंहा बुरैबायब्रा मा नोंलाय उल्थासो बुंखाथारोब्रा बियो यारा जारलालै उल्थासो बुंखाथारोलै नोङो यार मोजां कार्तिकआ मा होनखो बाय थांबाय आं होनदों आरोना मोजां मनिरा मा होनखो आङो बरमानि आदा लानावसो फैदों आलासि जानो फैदों होनबा नों आगै बरमायाव आरोना आगै माला फैनाय आगै आलासि जानोबा ओमफ्राय जोंहा खोमथाया मा होनखो होनदों आरोना जोंहा अनसुमैया होनखो आङो मोजां होनदों मोजां मनिरामा अनसुमै हाय होनदों आरोना मनिरामा होनदों आरोना ओमफ्राय आगैया अनसुमै हाय होनदों मनिरामा ओमफ्राय जोंहा मनिरामा आदसा दहाय आब' होनदों आदसा दहायसो फैदों होनबा नोङो आगै नानिसो जागोन आरो नोंखौ फिसाजोसो लिंनांगोनलै मा होनो मनिराम आगैनिखौ दाख्लै मोनायाव नै खर' लोबनानै गगा मोनदोंलै ओमफ्राय जोंहा दुलेश्वर हेलो कैसे हो बोला जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो बाय बाजै होनदोंना दे बाय दे अजय दे ओमफ्राय जोंहा जीवन हाउ आर यू बोला जी मैं ठीक हूँ आप कैसे हो जीवन मोजां मोनो नामा आब' आङो साम' संदों दा फैगोन होनदों दे आगै दे ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनगोन हेल' मनिरा मा खबर होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दुलेश्वर रामा मा होनगोन मैं भी अच्छा हूँ बोला अच्छा होना चाहिए ना ओमफ्राय जोंहा मनिरा मा होनगोन दाहार नायाखै नामा आब' होनदों दहाय दाहार नायाखै नामा आब' होनदों ना ओमफ्राय मनिरामा मोजां आब' होनदों आरोना दाहार आं बारा बुजियासैलै आगै मा दाहार मा होनो मनिरा ओइ नै
thank you Hilai เงินขึ้นไปดีเลยMansalaay ma Bây giờ một nít mà ăn tôm béo pili màu ô ta hal này miro mà bana này mà lại ta hal देखो बेटा hal kulir bana मोनगोन नामा मोनिरा मागै फिल्म ना शर्ट भिडिअ फिल्म आरोना आच्छा फिल्म दा hal फिल्म नायनि र' होमबालाय दायो माबानानै गोदान नामा ओमफ्राय आगै मोजां मोनो नामा औ होनदों औ दे नाय होनदों आरोना नायनि होनबा र' दायो broken hello Paviji namaste London hello broken ji London namaste ji baca Anjalia boroa hello darna hello Anjali hello baca Anjalia ha hasra baca Monira mate apo bai da फैगोन दे आगै दे सबायजों साम' संदोंबा दे बाय बाय ओमफ्राय जा बड' गयारिया हाय होनदों आरोना हाय बड' गयारि हाय ओमफ्राय जा बड' गयारिया बाजै होनदों आरोना दे बुगुरा मा होनो बिबोनां सना मा खबर जब broken aman के क्या कर रहा है Paviji ladies the boss ladies मोनायाव खर' लोमनानै आयौ आंनो मानो खोना ladies boss ha hasra broken nih masa mau nira mangga ada lire komenku abu anda ada lire ada lire ne komenku abu anda ada na oh dia agak deh agak liza dirjaya baca bodoh kayak mana ke engkam zabai nama bazai sona ada na ओंखाम जाथ'वाखै बिबोनां सना जा दिलेश्वरा मामानगो आप स्टेट नाम आपका स्टेट अच्छा आपका स्टेट नाम अच्छा चिरां आसाम चिरां state nam pusana baca monira mau gahaya bonder na oh hai agai baca broken na like कर दिया ठीक है भाभीजी बोला अच्छा ठीक है देवरजी थैंक यू लाइक करने के लिए baca monira mau गया मा खबर बेरना मोजां आगै खबरा नोंनियालाय माबोरै मनिरा मागै बायजा अनसुमाया मोनखो आङो थांथ'नोसै दे फ्रेन्ड फानलु खादों आच्छा फानलु खादों होनदों आच्छा फानलु खादों अ दे अनसुमै
दे जागोन दे अनसुमै मोजां मोनिरामा मोजां आब' होनदों आरोना दे मोजांसो जानांगौ आगै खबरफ्रा ओमफ्राय जोंहा जय बसुमतारी आरोना आब' नों बहानि आङो कार्बि आलंनि होनदों आरोना आङो मा होनो आसामनि आगै आसाम बङाइगाव ओमफ्राय नों कार्बि आलंनि आरोना आदसा थेंक इउ गोजोननाय थाबाय आगै कार्बि आलंनिफ्राय आंखौ सापर्ट होनायनि थाखाय जय बसुमतारी ओमफ्राय जासै सोंहां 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 बर' ना सोंहां बर' सिन्दुरखौ एसे गिदिर थु बाजै ओमफ्राय आइ गिदिर आं गिदिर मा होनो जायोलै आगै नामनो आन्था बिबोनांसना बांद्राय गिदिर थुबा गोदोनि बायदि मोनोलै गिदिर थुबाथाय ओमफ्राय जोंहा मा होनदों ब्रकेना जोंहा मा होनदों आदसा भाभी जी आपका आज बहुत खूबसूरत देख रहा है होननानै नायबाय आरो बिदि बारे ब्रकेन जी देवर जी ऐसा है क्या ब्रकेन जी क्या कर रहा है खाना बानाया कि नहीं बानाया ओमफ्राय जोंहा मनिरा मा होनगोन जोंहा नानि दङ ओमफ्राय होननाय दाहायाव आब' होनदों दाहाल आदसा जोंहा नानि दङ हाम्फु होननाय दाहालाव आब' होनदों दा नायगोन आङो दे आगै माबानि मनिरामनि बिदा होनदोंना दा नायगोन आं दे फंबाय ओमफ्राय जोंहा गोदान खोमा आरोना मनिराम फिल्मा दाहाला ओमफ्राय जोंहा मनिरामा मिथिगौ दां आब'ना होनदों मिथिगौ दां आब'आ होनदों आङो दाहालाखौ फिल्मफोरखौनो आङो बांद्राय नायाना ओंखायनो आं मिथिया आङो दा नायगोन आरो र' ओमफ्राय जोंहा दाहाल ओमफ्राय जोंहा मनिरा मिथिगौ ओमफ्राय जोंहा ओइस के एम आ हेलौ बाजै होनदोंना हेलौ ओइस के एम बिबोनां सनाम ओमफ्राय जोंहा सोंहां बर' मा होनखो जाखांबाय नामा बाजै सना होनदों ओहो जाखांथ'वाखैनो संथ'वाखैनो आरोना ओमफ्राय जोंहा ओइस के एम मा होनखो फैलायबाय नै बाजै आंबो होनदों आरोना सोर ओमफ्राय ओइस के एम दे थेंक इउ गोजोननाय थाबाय आरोना फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा लाइक होदो सनाफोर सोरबाफोर लाइक होआखैबा समायथोंसै एसे ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो आदसा भाभी जी मैं अभी ड्यूटी में है अच्छा अरे मॉर्निंग में पूरी खाया है हम अच्छा हर रोज मॉर्निंग में पूरी खाता है ना पूरी टेस्टी है मुझे भी अच्छा लगती है पूरी बहुत अच्छा रोकेना मांगे अच्छा भाभी जी आपका मॉर्निंग का ब्रेकफास्ट हो गया है क्या बोला अरे वो हमारा तो मॉर्निंग का ब्रेकफास्ट चाय और बिस्कुट है और कुछ नहीं अभी मैगी खाई थी मैं मैगी खा लिया आपकी रोकेन जी
broken dia berji. हाँ पापी जी मैं मॉर्निंग में खाना नहीं खा खाना नहीं खा सकता है बोला अच्छा मॉर्निंग में खाना नहीं खा सकता है इसलिए तो पूरी खाता है ना आप इसलिए पूरी खाता है मैं भी मॉर्निंग में खाना नहीं खाती कभी कभी खाता है लेकिन हर रोज नहीं खाती ब्रोकन डेबर जी जब ब्रोकन कमेंट बोला कमेंट प्लीज ओमफ्राय मनिरा मोजामान हाम्फुखौ सिनायो नामा आब' होनदों बेखौबो आङो सिनायबावालै सिनायबावा आङो बेखौबो आगै नायबासो गोसोआव फैगोन आरो आङो ने ओमफ्राय नामफोरखौ हमनो हाया आरो मनिराम आगै ओमफ्राय जा रमेना हाय हेल' लिरदो ना रमेन हेल' ओमफ्राय जा मनिरा मामाखौ इलिजा बिनानावानो एसे हामफुआ होनदों इलिजा बिनानावानो होमबा आदसा गोसोआव लानांगोन र' होमबालाय आं नायगोन दे आगै दायो र' ओमफ्राय जब ब्रोकन अमन हर रोज मॉर्निंग में पूरी ही खाता है क्या करूँ उपाय नहीं हा अच्छा हर रोज पूरी खाने से गैस नहीं होता क्या मॉर्निंग में मतलब पूरी खाने से तेल मतलब ब्रोकन क्या है रे देवर जी ओमफ्राय मनिरा मा होनदो हेलेनाया जोंहानि आलासि हेलेनाया जोंहानि आलासि आच्छा हेलेना एक्ट्रिसा नामा ना हेलेना एक्ट्रिसा मनिराम जब ब्रोकन अमन मेरा आदर हो गया है भाभी जी बोला अच्छा आदर हो गया है ओमफ्राय जों मनिरामा होनदों हेलेना एक्ट्रिसा आरोना अच्छा ओमफ्राय जा आपुन ठीक है आरामान हाय गुड मॉर्निंग बेबी व्हाट्सअप बोला व्हाट्सअप हाय आपुन गुड मॉर्निंग ओमफ्राय जा मनिरा मागेमान दाखालै फैदोंमोन नोंसिनाव आरोना आच्छा नोंस्राजों माबा खुरमा जायोबा आच्छा ओमफ्राय जा निशान्त हेलो जी बोला हेलो जी हेलो निशान्त ओमफ्राय जा एम मुजाहारिया हाय माय डियार सिस्टार गुड मॉर्निंग बोला
Hi my dear brother good morning thank you गोजोननाय थाबाय आंनि मेरे बिमानि के लिए ओमफ्राय जोंहा निशान्तआ मा होनदों सब्सक्राइब डान बोला अच्छा थैंक यू वेरी मच निशान्त साब करने के लिए जा मनिरामा आब' लिरनोसैनो मनिरामा होनदों आब' लिरनोसैनो आब' लिरनोसै दे आगै दे ओमफ्राय जा ब्रकेना मा होनदों बङाइगाव बोला आदसा जि ब्रकेन जि ब्रकेन लेबर जि बङाइगाव ओमफ्राय जा मनिरामा आब' संखांबाय गरमथार होनदों आरोना मोनबाय आरोना आगै संखांबाय गरमाथ' जाखागोन मा होनो फांखा गैयाबानो थानो हाखाया आरो होनबा गरमथार आरो ओंखाम ओंख्रि संबा बांसिन गरम मोनखाबावो ओरैनोबाबो खम टेस्टि संबाय नोङो आगै होनबा हाब सबाइ ओंख्रि संनो रोंलायगौ नामाब्रा आगै एफा उन्दैयानो मनिराम आगै सबाइजों साम' संनो रोंलायगौ नोङो आंनो रोंबावा ओमफ्राय जा आपुना मा होनगोन बिके आई लाभ इउ हा सो माच बोला अच्छा सेम टू यू आपुन ओमफ्राय जा ब्रकेना मा होनगोन आयु मा जाखोब्रा बेलाय मा होनो ब्रकेन देबो जि क्या है ये मोजां मनिरामा औ होनदों मनिरामा मा होनगोन बारा गोथाव जाया आब' होनदों आदसा मानो गोथाव जाया जानो हागौ ओमफ्राय जा राभा हाय नेपाल हाय नालेब आगै ओंथि होनदों आरोना हाय राभा नालेब आरोना आदसा माबासो नामाब्रा बेलाय जिरिसो नामा आगै ओंथि आदसा जिरियानो जागोनदांलै ने ओमफ्राय जोंहा मनिरामा मा होनखो र' आङो दुगैनि फैफिनगोन दे दुगैनानै लादो दे मा होनो ओंख्रि संबा बिराद गरम मोनखायो थानो हाखाया आरो माने ओंख्रि ओंखाम संबाथाय गरम मोनखाथारो आरो सबाइ ओंख्रि संदोंबाथ' सरि सबाइ साम' संदोंबाथ' ओमफ्राय जोंहा मा होनखो मुसाहारिया सबाइ अनला नारजि आंबो हौवाबाबो बरिया रोङो सिस्टार देनां हिनजावनो संना होबाय थागोन आं आदसा सबाइ अनला नारजि संनो रोंबावगौ होनबा नोंबो मुसाहारि बा गोथाव बुस्थुखौसो संनो रोंगौ होनबा नोङो मोजाङानो मुसाहारि टेस्टि बुस्थुखौसो संनो रोंखागौ नोङो ओंख्रिखौ आरोना सबाइ अनला दे देनां संनानै जाहोबाय था होमबालाय जाय नोंनाव थांगोन खाफाल गोनां जागोनलै मुसाहारि ना ओमफ्राय जोंहा मनिरामा मा होनखो जिरिमिया होनदों आरोना सिनायबाय खोमा आगैया जिरिमिया होनदों ओमफ्राय जोंहा आमैल' बर'आ आब' बेसेबां बैसो जाखो आरो बङाइगावआव मा जायगानि आदसा बैसोखौसो नांग्रोगौ आरोना ओमफ्राय आङो मा होनो बङाइगाव जायगा मा होनो गोजोनफुरिनि आगै दे देनां मोनथिबाय थासिगोन आगै बैसोखौबो ओमफ्राय जोंहा बङाइगाव गोजोनफुरि आगै ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो सोरथाय बेबा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मनिकाया मा होनखो हाय आब' होनदों आरोना हाय आगै राभाया जोंहा सोरथाय बेबा होनबाय जिरियानो जाखागोनब्रा नोङो राभा जिरि ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो हेल' आयु कि आदसा हेल' आयु कि मास खायसे ना गरी खायसे
सिंगी मास फाइसे अच्छा सें मास फाइसे फिथिख्रि मास फाइसे अरखि कि आसे होननानै मिनिबाय आरोना मारे मा होनो ब्रकेन जि ओमफ्राय मोनसे भाइराल जादोंमोन ना कि मास फाइसे बेखौ रोंजोबथारदोंलाय माथो नोंलाय ओमफ्राय जोंहा एमुजाया मा होनदों रोंगौ सिस्टार संनो आं आच्छा गासिबो ओंख्रिखौनो होनदों आच्छा अबसे मा होनो फौजिफ्रा रोङो रोंनायालाय ओमफ्राय खायसे रोङा आरोना खायसे रोङा ओमफ्राय जोंना अभिया मा होनगौ अल्स' बोला अल्स' ओमफ्राय राभाया नालेब आगै होनदों आच्छा आदायानो मा बियो होमबा राभाया आदायानो मा आङो बै मा होनो प्रफाइल पिकचारखौ ओमफ्राय आरो लिरनायखौ नोंखौ सानदों दे नोंखौ सानखांदोंमोन आरोना आदा नोंखौ राभा ओमफ्राय जोंहा सैत्य मा होनदों जोंहा सैत्य ब्रह्मआ थिग दं नानि गोजोनपुरि बङाइगावनि ओमफ्राय जोंहा थिग दं नानि होनबाय जोंहा मोजां ब्रकेना हा थरा ज़्यादा नहीं आता है अच्छा आता है आपको इतना अच्छे से लिख के दिया है बारे ब्रोकेन जी देवर जी ओमफ्राय जोंहा हार्दिक ओइ मोना हार्दिका anak nanko anan nanko oi moina अच्छा oi moina लिखा ना हार्दिक ओमफ्राय जोंहा रामाया लाइक दा होनबाय आयु दासो लाइक होबाय नोङो बाबरे दे गोजोननाय थाबाय दे राभा आदा गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय जोंहा मन्दिरा मा मोनगोन आब' अराय सम औ थानाया हामफुदों हेलेनाजों आब' सार्च खालाम हामफुजों हेलेना सार्च खालामनो नागिर दे आं स्क्रिनशट खालामबाय दे मा होनो मनिरा मादै स्क्रिनशट खालामबाय आङो ओमफ्राय जोंहा आंलिं आच्छा आंलिं हेल' होनदों ना हेल' आंलिं हेल' ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनगौ ओके भाभी जी मैं जा रहा है ठीक है बोला ओके देवर जी ओके ब्रकेन ओमफ्राय जोंहा एम मुसाहारिया बाय सिस्टार डिउटियावसो दङ एसे बिजि दे दे जेबो नङा दे मा होनो एम मुसाहारि डिउटियाव दंबा बाय ओमफ्राय जोंहा मनिरामा अके होनदों आरोना ओमफ्राय जोंहा राबाया हा दा होनाया जाया जायोब्रा जायो grang jadi nalarin mau Dede, kenapa sedang komen.
अनजालि नुजाफैनो हादों हाय आब' होनदों आरो हाय अनजालि आगै माबोरै दं खबरफ्रा दङ बिदिनो आब' होनदों आरोना भिडिअ नायदोंमोन आं आगै नोंनिखौ ओंखायनो खबरखौ सोंहरबाय आरो आङो ना देन्जारखा ना आब' भिडिअआ होनबाय देन्जारखा देन्जारखा माने मा बुंबावनो आरोना हिट जादों खिन्थु आगै देन्जार हिट जाखादों जानायालाय अनजालि आगै ओमफ्राय जोंहा थपसें आगे आगे थेंक इउ ओमफ्राय नारा सारा Jerica Sajok Sajok ma nara kasara लिखा है ना कौन सा लैंग्वेज है ये ज़्यादा समझ में नहीं आ रही थॉपसेम Sengka hai laseng sengka hai abo sengka hai abo अच्छा sengka hai abo man gaya सनमान गैया आंखौलाय देहा आच्छा हानग्रा बुंना भिडिअ बानायनांगौ हाय बेलाय आरोना लासिंसिं आच्छा इदिसो भिडिअ बानायबावदों आरोना आं नायदो भिडिअआव ओमफ्राय बिदि भिडिअ बानायनानै नागारबावदों नामा आंथ' बैनि भिडिअखौ नुवाखै आरोना ओमफ्राय नोंनि बुंनायाव मिथिबाय आरो माबा दुखु मोनो आरोना बै नंथारिखौ बुंजाबा दुखु मोनो ब्रेना गरम जाजोबखायो ओरैबायदि जाखायो आरोना नंथारिखौ बुंजाबा लाजाखाया ब्रेना गरम उल्थां फाल्थां कन्ट्रल हाया आरोना जाय बुस्थुआ जेनेबा नंथारा बेखौ बुंजाबाथाय बोरैबा जाखायो आरोना नों आरो सिरि थाबा मानसिफ्रा आरो उल्था नोंगौसो सानो नालाय ओमफ्राय दायो नोङो उल्था रिप्लाय होफिननाया मोजांसो जादों आगै अनजालि आरो बयबो गिनानै थाबाय सानगौमोन ना ओमफ्राय जोंहा थपसेङा मा होनखो हाय अमा बोला थपसें मतलब अमा मतलब अमा माने अमा ना ओमफ्राय जों मनिरा मा जादों आब' होनदों आरोना
आदसा आगै मा होनो एसे बुजायाखै आगै ओमफ्राय जा अनजालिया मा होनखो बानायदों आब' गुन्दाया साला होनो आदसा बानायमारदोंसो होनबा बेबायदि मानसि थायोलै एकदम मा बुंबावनो आरोना ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनखो होबावगोनसो आङो आब' होनदों ओमफ्राय दंखाबावोसो होनदों आदसा दंखाबावो आरोना होनानै हो अनजालि आगै ओमफ्राय जोंहा थबसेङा मा होनखो आदसा ओमफ्राय जोंहा बिजावजालि बड' आंनिखौ मानो नायाखै फ्रेन्ड होनदों हा भिडिअ नायजायाखै नामा नोंनिखौ बिजावजालि फ्रेन्ड आंजों लोगो दंना नोङो बिजावजालि बड' लोगो गैयाबा मा होनो साब कमेन्ट खालामनानै दोनहर आङो बेक हरगोन ओमफ्राय भिडिअखौबो नुगोन आङो ओमफ्राय जोंहा रबिना मा होनदों जोंहा वेर आर इउ फ्रम बोला जे फ्रम आसाम आसाम इण्डिया ओमफ्राय रबिन गुदुं ना ओमफ्राय अनजालिया देहा फानग्राया माबायदि न'खर जाग्राया माबायदि साननो रोङा साला होनो देहा फाननानै जाग्राया नोंगौ नंनायालाय नोंखौ एकदम हिनजाव मानसिखाय माबा गादबनो नागिरबायमोनदां आरोना हिनजावफोरखौ बिदिनो खालामोलै अनजालि आगै जानला मानला गाज्रि नाथाय एलबि होबाबो ओरैबायदि लिरो आरोना थायो आरो सासे सानै मानसि ओरैबायदि लिरो ना फरायथावगौ ना दोनथावगौ ना दानथावगौ आरोना ओरैबायदि गाज्रि लिरग्रा मानसि थायो आरोना ओमफ्राय बैफोरबायदि लिरग्राया गुबुन हारिया जायालै बर'आनो जायो बर'आनो आइदि सोलायनानै लिरलालाबायखायो फाग्लासो जात थाखायो आइदि सोलायनानै लिरग्लुंलाबायो जानला मानला ओमफ्राय मा गोसोजों मा इन्टारेस्टजों लिरोथाय माबोरै लिरनो हायो गावबोथ' बर' ने लिरग्राफ्राबो आरो बुंग्राफ्राबो बर' ओमफ्राय जा अनसुमैया मा होनखो मनिराम बर' आंजोंबो लोगो जादों होनदों अनसुमैया मनिराम लोगो जानो लिंदों नै ओमफ्राय जा मनिरामा आं इलिजा आब' अनसुमै होनदों मनिरामा इलिजा आगैसो ओमफ्राय जोंहा रबिना आइ एम फ्रम नेपाल आदसा नेपाल फकरा आई लव आसाम बोला अच्छा आप नेपाल से है आसाम आई लव आसाम आसाम को अच्छा लगता है आप थैंक यू आसाम को पसंद करने के लिए रॉबिन थैंक यू नेपाल से मुझे सपोर्ट करने के लिए रॉबिन दैमुआ हेलौ आब' होनदोंना हेलौ आगै ओमफ्राय अनजालिया आंबो गादब जाया आब' आंबो गाहाय थाखोनि मानसि नङा सिनायाखै साला होनदों सिनायाखै साला मानोथो नङा गारा गादब जानो आगै अनजालि नंथारिखौलाय जाय मा होनो जाय माबायानो जेनेबा नंथारा बे बुंनाय बायदि नंथारा बेखौलाय मानो गादब जानो ना आङो ओमफ्राय जोंहा सोंदो ना मा होनखो हेलौ मादै होनदोंना हेलौ आकासना सोंदों अनसुमैया दे सरि दे होनदों आरोना दे होनदों दे होनदों ओमफ्राय जोंहा रबिननो के बोला मेरे
मेरे भी मेन था मेरा भी मेन था आसाम अच्छा मान था आसाम से शादी अच्छा करने के लिए मिला नहीं बोला अच्छा आपको भी मतलब मन था आसाम से शादी करने के लिए लेकिन मिला नहीं है क्यों नहीं मिला मिल जाता ना चुनने से ये मिल जाता अभी शादी कर लिया रवि अभी शादी कर लिया कौन कौन लाइक नहीं किया लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन करो मतलब ज्वाइन हो जाओ आई एम अनमेरिड अनमेरिड है अच्छा अनमेरिड है आप बजा सोमदोन ने क्या बोला जाखांबाय नामा होनदों जाथ'वाखैनो सोमदोन जाथ'वाखैनो आफा सना सोमदोन जाथ'वाखै ओमफ्राय जोंहा सोमदोना दान खालामबाय रा होनदों आच्छा थेंक इउ सोमदोन आफा दान खालामनायनि थाखाय आसाम मोजा रबिन क्या बोला आसाम का लड़की मिला तो जरूर शादी करूंगा बोला अच्छा आसाम का लड़की चाहिए जी अगर आपको करना है तो मिल जाएगा क्यों नहीं मिलेगा ओमफ्राय जों अनजालिया मा होनदों माखासे कमेन्टनिबो रिप्लाइ हैगोन आं र' साननै कमेन्ट रिप्लाइ हैगोन आङो र' सानैसो मानसिया आंखौ मा बुंहरदों होनदों आरोना आच्छा बिदिबा सोरबा माबा होनहरलायबाय आरोना आगै कमेन्टआव मा बुंनोब्रा बिदिनो थायो ओमफ्राय जोंहा अपिया मा होनखो हाय ब्यूटीफुल भाभी जी क्या हाल है लाइक दैट अच्छा अभी मैं ठीक हूँ लाइक करने के लिए थैंक यू वेरी मच और हाथ ले लिया मैंने अभी आप कैसे हो बोलो ब्यूटीफुल बोला ना थैंक यू ओमफ्राय सिंगल बय बाजै होनदों आरोना आच्छा बिदिना बुंदे जासना रजिया लाइक दान आब' सना होनदों ना थेंक इउ रजिया आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जा रजिया आङो जेबो खोनाया दे आब' होनबाय आगै दे अबावबा दं नामा आगै रजे बहाबा दं नामा ओमफ्राय जा सिंगेल बया मा होनखो खावलाया जा मोजांखा होनदों आरोना आच्छा खावलायखौसो नुदों ना सिंगेल बया बेखौनो आं ओमफ्राय जा अनजालिया मा होनखो दा र' आब' ओंखाम जानो दे दे जाना ला दे अनजालिया आगै दे जाना लाग्रो दे बाबुबो दंना गोरलैनो ओमफ्राय जोंहा रजिया मा होनखो हाय आब' अनसुमै होनदों आरोना रजिया आब' अनसुमै होनदों जोंहा अनजालिया आगैया हाय आब' खर'सो गरम जायो होनदों खर'आथ' बोरै प्रेसार एकदम आरोना आगै मा बुंबावनो ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनगोन हेलौ आगै रजे सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रजिया आब' होनदों ओमफ्राय जोंहा रजिया मा खालामदों आब' सना अनसुमै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अपिया मेरी प्यारे भाभी जी मैं अभी बिल्कुल ठीक हूँ बोला
अच्छा देवर जी आपकी ठीक है अच्छा ठीक होना चाहिए मतलब है ना अभी ओमफ्राय जा रजिया अन अनदाना थेंक इउ अन होनदों थेंक इउ आगै अन दोननायनि थाखाय ओमफ्राय जा सिंगेल बया मा होनगोन नामखौ बोरै सिंगेल बय लाखोब्रा आगै मा होनो सिंगेल सासे सिंगेल बय सासे दंखायोमोन ना आंहा एखे मोनफ्राङो गुबुन आं ओमफ्राय जा बाजै नोंसोरो गामियाव थांगौमोन होनदों आरोना आदसा जों गामियाव फैनोमोन बङाइगावआव ना बेयाव आगै सिंगेल बय माबा बिबोनांफोरनाव बेयाव गामियाव ओमफ्राय जा अनसुमाया मा होनखो बानलु खादों आगै सना रजे होनदों अनसुमैया बानलु खादोंनो रजे बानलु बागान खादों खोमा मालाय ना अनसुमै ओमफ्राय जा रजेया अ नोंगौ नामा आब' अनसुमै मा ओंख्रि जायामोन होनदों आरोना मा ओंख्रि जायामोननो ओमफ्राय जा सिंगेल मा होनदों जोंना बाक्सा मुसलपुर बाजै होनदों नोङो बाक्सा मुसलपुरनि आरोना आदसा मुसलपुर बाक्सा मुसलपुर जी ओमफ्राय जा रबिना मा होनखो बीके बर' मुझे लड़की दे दो आसाम का अच्छा आसाम का लड़की चाहिए आपको रवि जी आप खुद ढूंढना पड़ेगा तभी मिलेगा अभी ने क्या बोला भाभी जी आपकी आवाज़ बहुत ठीक मीठा है बोला अच्छा आपको मीठा लगा थैंक यू अभी ओमफ्राय जा राबाया मा होनखो हाय मेडाम गुड मर्निं होनदों आरोना हाय गुड मर्निं राबा लाइक दैट बोला राबाया आप कहाँ से हो मैडम बोला अच्छा राबा मैं आसाम से हूँ ओमफ्राय जा रजिया अन होनदों थेंक इउ ओमफ्राय जा रबिना आईडी व्हाट्सएप नंबर दे दो ना बोला अच्छा व्हाट्सएप नंबर चाहिए आपको रबिन जी ओमफ्राय जा सिंगेल बया मा होनदों फैबायना फैया बाजै मुसलपुरावनो होनदों आं थांफेराखै ओमफ्राय जा बिब' दं आरो दा बिब'नि लोगोसो दंमोन सासे मुसलपुरनि आरोना बिब'नि लोगो ओमफ्राय आं थांफेराखै माने ओमफ्राय बेखायनो माने मुसलपुरखौ माबायो आरो आङो खोनाखांबाय नालाय नामखौ सिंगेल बय गोनां जोंना ओमफ्राय जा अनसुमैया मा होनखो आलु मुला बिलाइसो आगै रजे होनदों आरोना सना होनदों आलु मुला बिलाइसो आगै रजे सना होनदों ओहो बे जाया बाबा बे जाया नोंनो लासना राबाया मा होनखो मेरी प्यारी भाभी जी बोला अच्छा जी बोलो राबा जी ओमफ्राय जा रजिया हेल' सनाफोर सोर गोदान लोगो जादो दे आं बेग हरफिनगोन होनदों आरोना बेग हरफिनगोन जोंहा आमानि मुंखौ लाना फै सोर गोदान लोगो दङ रजिजों लोगो जानोनो बेग हरफिनगोननो लोगोफोर जोंहा रजिया गोथाव दे आब' अनसुमै होनदों आरोना राबाया आइ लाभ इउ होनदों बोला सेम टु इउ राबा ओमफ्राय जा सिंगेल बया मा होनगोन दाराङाव फैया नामा आदसा नोंसोरो बाजै दुगैनो होनदों थांफेराखै दाराङाव थांफेराखै आरो
आरोना थांफेराखै ओमफ्राय जोंहा ओमफ्राय जोंहा मा होनो ओमफ्राय जोंहा राबिनाखौला हाय जी हे हा जी हा तो दे दो ना नेपाल में हैप्पी देर माया देर माया करके रखूंगा बोला अच्छा हैप्पी नेपाल में हैप्पी देर माया करके रखूंगा बोला अच्छा वजह अभी भाभी जी भैया अभी कर पर है क्या बोला भैया कर पर नहीं है ड्यूटी में है अभी र'जेया अन होनदों आरोना थेंक इउ अन थानायनि थाखाय राबाया मा होनखो आङो जायालै र'जे होनदों आरोना मोजां सिंगेला मा होनखो दारां नगा दारां नगा दारां नङा होनदों दारां नङा होनबाय दारांगावसो होनदों आदसा दारांगावसो आरोना आङो थांफेराखै मा होनो सिंगेल बय बिबोनां थांफेराखै आङो गैफेराखैबो आरोना ओमफ्राय जोंहा र'जेया मा होनखो राबा हा मिनिदों ओमफ्राय जोंहा मनिरामा र'जे हाय आब' मे एलिजा बोला ओमफ्राय सिंगेला मा होनखो पिकनिक पस्ट होनदों आदसा थांफेराखै आङो पिकनिक पस्ट ओमफ्राय जोंहा र'जेया होनदों मनिराम आगै सना नोंबो दं ओंथि हा मिनिदों ओमफ्राय जोंहा र'जेया राबा दे लोगो जादो होनदों लोगो जानोनो राबा ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनदों सिंगेल बय आंजोंबो लोगो जादो आगै सना होनदों आरोना सिंगेल बय लोगो जानो थिनदों नै अनसुमैया लोगो लादों आरोना ओमफ्राय जोंहा राबाया र'जे गिख' होनदों जोंहा राबाया र'जे गिख'नो मोजां मोनैरा मा र'जे आब' होनबाय आरोना र'जे आब' र'जेया मोनगोन राबा गिख'सो ना हा होनदों र'जेया गिख'सो ओमफ्राय जोंहा र'जेया मोनगोन मनिराम आगै सना मा ओंख्रि जायामोन होनदों आरोना मा ओंख्रि जायामोन होनदों खिथाहरदो मनिराम ओमफ्राय जोंहा मनिरामा सबाय साम' होनदों आरोना सबाय साम' होनो मालाय कौन लाइक नहीं किया लाइक करो लाइक जायाखैबा लाइक होदो सनाफोर ओमफ्राय जोंहा राबाया जायालै गावहा हराबा होनदों आरोना गावहा हराबा होनबाय ओमफ्राय जोंहा र'जेया गोथाव दे आगै गोथाव दे आगै मनिराम होनबाय ओमफ्राय जोंहा र'जेया मानखि राबा गिख' होननानै ओमफ्राय जोंहा राबाया र' दे ना बालेब र' दे बालेब होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेल बय अनसुमै आब' नोङो अबेनिमोनलाय खोन्था हरलाय होनदों अनसुमै बबेनिमोननो नोङो खिथाहरनांगौनो जोंहा सिंगेल बया सोंदों आरोना ओमफ्राय जोंहा राबाया र' दे र'जे होनदों ओमफ्राय जोंहा र'जेया अके दे गिख' होनदों आरोना र'जेया सिंगेल सोर सासेया जाखोथाय आगै नामा होनदों माबाया सिंगेला बियो बै सासेया नङा बे सिंगेल सासेबाव
बै सासेखौ सिनायखायो खोमा नोङो रजेया सानै जाबायलै ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनदों जोंहा अदालगुरि मासबाटनि आगै सना होनदों आरोना अदालगुरि मासबाटनिनो अनसुमैया सिंगेल बया सोंदोंमोन ना बिबोनाङा Papa, Horna, Amma. रुमाव लाहै दसे आं दसे थानानै नों मोनसिगोन ने कितने परसेंट दिखा? मेरला दं 70% हमें खत्म कर देगा कल रात में भी देखना है नोङो दानो मोनालै र' दा दसे थानानै ओमफ्राय जोंहा रजामानखौ उदालगुरि लिरबाय आरोना ओमफ्राय जोंहा रजामानखौ सापर्ट ओमफ्राय रजाया जोंहा कमेन्ट माने नोङो सावन होफै ओमफ्राय जोंहा रजामानखौ अदालगुरि सापर्ट लिरबाय आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टार एला नाइस मेंग' थाया खोमा मिस्टार एल दाखौरा मिस्टार एल लालाय कैन आई गेट मैंगो जूस बोला अच्छा जी ओमफ्राय जोंहा मिजिं बर'आ हाय होनदों आरोना हाय मिजिं ओमफ्राय जोंहा रजिया मिस्टार एल हाय हेल' बोला ओमफ्राय जोंहा रजिया नै गाबथ'बाय नामाब्रा रजिया ओमफ्राय आंजों रावबो लोगो जाया आब' सना होननानै गाबहरबाय आरो ने जारलासो मिस्टार एला इउ मेरिड सोंहरदों आरोना आदसा आंनो ओमफ्राय जोंहा रजिया गाबहरबायहाय मानसिफ्रा लोगो जायैखाय
लोगो जादों मानसिफ्रानो माबाबायसो खमायबायसो नै मा होनो मिस्टारा मा होनदों मिस्टारनि क्या बोला will you action in my wife serious अच्छा action in my wife serious बोला will you अच्छा जी ओमफ्राय जोंहा sampo sempot flower अच्छा थैंक यू मेरे बिस्मानी के लिए हाय बोला हाय हाय guru namanya tuh makobor आपका अब आईडी है ये संपोर्ट आईडी है क्या ये ना इसका चैनल बनाएगा इसका चैनल बनाएगा क्या teman spesial bisa bernama deh romantic okay started no angry face you are romantic okay no angry face अच्छा कौन हो गया रे ये start फेस में क्यों एंट्री करना एंट्री लाना है क्यों गुस्सा लाना है Rabu bilang nama berapa untuk ralai deh sama per set-setong sendeng mah komen hanam deh komen seharusnya on udah ada nah thank you seharusnya on bentar Nah, mana Rose Nico nih? Jadi sab kalam nani warni orang ada, mau berfungsi tu.
aku macam beauty dah. Amat tulah ni mobil tu sih lele bapa. Dengan anu nang. Yang binan lah boleh. Nơi anh ấy dân sắp này video này. Saya kombinasi yang kosong dengan belum saya nama. Anggap video ko senai dengan, ampai komen ko sorak sorak nasi lah na. Mana komen na video so saya kali mana hanga sorak sorak nasi lah na. Macam apa beautiful sangat. Rose Baca Hainasri agaya nuzap Hainasri agaya hudung zene thene like lo abom bai de Hainasri agaya ze bunong ade amraja Hainasri agaya lamjana se dong de oh de Hainasri agaya de baca Rozia Haina ziu hunda na oमफ्राय Rozia मोजां मुलि जादो Haina ziu hondों मोजां मुलि जानो थिनबाय Rozia Haina agaya Ada saya Rozia sona saya koi muli nanda podar na. Pinung ah, koi kusenang go. Hah? Hanya saya teh ang koi tho bye deng. Oh de bye. Baca Rozia Haina ziu bai hondeng Rozia Baru kesempatan sih. Rozia on aja. Thank you untuk yang pakai. Sebenarnya tidak ada.
on na baca aina tu bayo na aina sa ya rose ba yung kisona ya baca rose on dia on dia thank you on na thank you thank you bini nोङो मा होनो रजे दासो सोंबोनो रोंबाय आं थांबाय नामा रजे अबेनि नोङो organ hello बोला organ अमन कैसे हो बोला जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो ओमफ्राय जा रजेया अन होनदो आरोना organ में भी ठीक हूँ बोला अच्छा ठीक है आपकी खाना खा लिया आपने बोला नहीं खाया खाना आपने खा लिया क्या खाना organ जी Rojeจะโอนกันนะ thank you โอนทันได้เข้าใจโรเจऔर फिर क्या बोला मेरा लंच का टाइम नहीं हुआ है अभी बोला अच्छा टाइम नहीं हुआ है कितना बजे में टाइम होता है कितना बजे में लंच का टाइम कितना है अच्छा organ 2 बजे करीब लंच खाना है अच्छा
आप कौन सा नौकरी करता है? आप लंच बना के रेडी कर दिया? हम कर दिया, ठीक है। आप लंच बना के रेडी कर देना, ठीक है बोला। अच्छा, ओके जी, ठीक है। ठीक है। अच्छा, पोर्क मीट के साथ। अच्छा, पोर्क खाते हैं आपकी? रोजे ऑन, हाँ हाँ हंस रहा है। अच्छा, क्योंकि मुझे पोर्क पसंद है बोला। अच्छा, अब बोरो है। कौन सा नौकरी करता है आप बता सकती हैं? नेपाल में पोर्क बहुत ज़्यादा। हम्म? नेपाल में पोर्क बहुत ज़्यादा खेत है ना बोला। नेपाल में, अच्छा जी। नेपाल में हम नेपाली हो? मोई तो मैं तो बोला। अच्छा, आप नेपाली हो? आप कहाँ से हो? नेपाल से हो क्या? आप नेपाल से हो? अभी इंडिया से ही हूँ। अच्छा, अभी इंडिया से। अच्छा, आपकी अभी इंडिया में है क्या? और रोजामन तो अबो डरना मिनी आ गया। इंडिया से ही फ्रॉम पंजाब। अच्छा, आप पंजाब से है? अच्छा, थैंक यू जी, पंजाब से मुझे सपोर्ट करने के लिए। पंजाब से जी जी, मैं पंजाब में रहता हूँ। अच्छा, पंजाब में रहता हूँ आप? आपके आपके उधर भी पोर्क मिलता है क्या बोला? हाँ, बहुत मिलता है। हम लोग की खाती है ना, बहुत मिलता है।
ओ से सास मन ओ सस में बोला अच्छा। हाँ जी सस में मिलता है, बहुत मिलता है। साल फेस देना मेरे लिए साल कल फेस देना मेरे लिए, हाँ हाँ बोला। अच्छा आपके लिए फेस देना है। ठीक है, ऑनलाइन भेजना पड़ेगा मतलब, ऑनलाइन देने से जाएगा ना। और रोजिया जा ऑनलाइन देना ना। ऑनलाइन कर दो, हाँ हाँ हाँ। हाँ तो क्या करो, इतना दूर है तो ऑनलाइन करना पड़ेगा ना। पैसा रोजिया ऑर्गेन आबो, हाँ हाँ मिनिट। सिनायो नामाब्रा रजे नोङो? अजय जी बोला। अजय जी थांग बाहर निकाला, अजय जी बोल के मतलब इसका मतलब क्या है, ऑर्गेन वैसा गेद्दा बसुमतारी। सोरनि नाम जाखोब्रा गेद्दा बसुमतारी। हाय बाजै हाउ आर इउ होनदों आरोना गेद्दा बसुमतारिया। गेद्दा ओमफ्राय हाय बाजै बायदिबो आङो थिगैनो मेथिखु आप कैसे हो गेद्दा बसुमतारी। मोजां रजिया सिनाया आङो आब' सोरबा हा हा मिनिदों जोंहा आइ। ओमफ्राय जोंहा रबिना हेलो बोला, रबिन आपका शादी हो गया बोला, हाँ जी हो गया मेरा शादी। आई एम मैरिड हूँ मैं। आपका भी हो गया क्या रबिन जी? असम का लड़की पसंद है तो पहले से शादी कर लिया है क्या? और गेना रोजे, अच्छा अच्छा रोजे से नहीं बन रहा है रोजे। ऑर्गेनिक क्या बोला रोजे? हंस हंस रहा है ना मेरा नाम लेकर, अच्छा मेरा नाम लेकर हंस रहा है ना बोला ऑर्गेन ने। ओमफ्राय गेद्दाया मानगोन आई एम फिन होनदों आरो ना। अच्छा फिन मारि नांगौ नामा नोंखौ गेद्दा? आई एम फिन। ओमफ्राय जोंहा रजिया हा हा, मनिरामा हाय होनबाय हाय। ओमफ्राय जोंहा रजिया आङो जेबो खोनाया दे आब' होनदों, आदसा जेबो खोनायाखै ना दे दे। ओमफ्राय जोंहा मनिरामा रजे आब' होनदों ना। ओमफ्राय जोंहा खोनायानो माने रजिया, आं रजिया गैया। ओमफ्राय जोंहा रबिना मा होनखो मुझे भी आप जैसा सुंदर लड़की चुन चुन के देना बोला, अच्छा। सुंदर मेरे से ज़्यादा खूबसूरत लड़की है, जवान लड़की बहुत है आसाम में। ओमफ्राय जोंहा मनिरामा मा होनखो आपसे
आब' साहा फुदुंदों र' आं आब' होनदों ए साहा फुदुंदों दे आगै दे अर्गेना मुझे मुझे मॉडरेटो दे दो मुझे क्या बोला मुझे मॉडरान दे दो ना बीके मैम क्या बोला मदद ऑर्गेन ज़्यादा समझ में नहीं आ रहा मुझे मदद दे दो मदद दे दो ना बीके मैम बोला अच्छा उनावफ्राय जा रजाया मानगो आं खोनायाबो रायदावदों नोंसोरजों होनदों आच्छा खोनाया रायदावदोंनो ओमफ्राय जा रजाया मानगो आगै मनिराम होननानै हारहरदों ओमफ्राय जोंहा अर्गेनिकिया बोला गुरुं ब्र काहा बाता हो हाजुर गुरुं गुरुं ब्र काहा बता हो हाजुर बोला अच्छा दे ओमफ्राय जोंहा मनिराम आब' रजे साहा लोगो लोंनो फै आब' होनदों साहा लोंनो लिंहरदों रजे मनिरामा गैया रजे आगै ओमफ्राय जोंहा अर्गेनिका बोला मदरेटर बोल रहा हूँ बोला इसको तो मुझे समझ में नहीं आ रहा ये तो समझ में नहीं आ रहा और कहने वाला गुरुंग साला गया क्या गुरुंग अच्छा बता नहीं गुरुंग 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 पता नहीं चला गया कि नहीं है गुरुंग कौन सा गुरुंग दे गुरुंग नाम आया था क्या सब ओमफ्राय सिंगेल आगैया आच्छा हेलौ बाजै होनदों ना हेलौ सिंगेल बय आगै ओंखाम संजानायनि टाइम मा होनो सुटि जादों नामा ओमफ्राय जोंहा रजाया आगै मनिराम आङो साहा लोंखांदों ओंथि होनदों ना लोंखादों ओंथि होननानै हारहरबाय ओमफ्राय जोंहा ब्लू दे दो ब्लू बोला अच्छा अच्छा इसको बोला था क्या ऑर्गेन ब्लू को ही ऐसा बोला था क्या और मनिराम आंगो अ दे लों आंबो लोंदों होनदों आरोना लोंखादोंनो आरोना लोंखादों होनदोंमोन ओमफ्राय जोंहा सिंगेला आच्छा बाजै मा ओंख्रि संखोरा होनदों आं ओंख्रिखौ मोनथिबावलालै मा संखोथाय बिब'आ दिनै बिब' संनाय जानोसै आरोना मा संनानै दोनखोथाय खावब्ला जानोसैल' आङो बिब'आबो बैखि थायोना ओमफ्राय जोंहा सिंगेला आच्छा बाजै सुथि जाथ'वाखैलै होनदों आच्छा होमबा मालाथो संजागोन आगै सुथिबो जाथ'वाखैबा आयु टाइमा माथो ओमफ्राय जोंहा अर्गेना मा होनखो ऑर्गेन क्या बोला मोटे जी इसको बोला अच्छा ब्लू को बोला था ना ओमफ्राय जोंहा सिंगेल बया आच्छा आब' रजे मा खबर होनदों आरोना आब' रजे मा खबर होनबाय जोंहा परमेश्वर नार्जारिया प्लट होननानै बिदि नायबाय आरोना आच्छा नायखुमाबाय नामा अर्गेना आप बहना दिया मुझे ब्लू it's short आप बना दिया मुझे ब्लू अच्छा
अब बना दिया मुझे ब्लू शर्ट इट शर्ट आपको भी ब्लू बना दिया आपने ब्लू मंगाया था ना तो दे दिया ब्लू बना दिया ओमफ्राय जासिंगे आदसा बिब' फैनायखाय ओंखाम ओंख्रि संनो गबाय आरोना बाजै नों आदसा बिब'आबो थायो खाथियाव बैखो बिब'आ मालाय न' लुगासिनो दै सिंगेलागै ओमफ्राय जोंहा रजिया मा होनखो आगै सिंगेल मोजां नोंहालाय आगै होनदों नोंहालाय होनदों आरोना नोंहालाय आगै होनदों आरोना रजिया सिंगेल आगै ओमफ्राय जोंहा दारमेश्वरा मा होनखो होनदों नामानो बेसेबां गोलावखा नामाब्रा होनदों जा अनजालिया लाइक दा होनदों ना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय अनजालि बर' ओमफ्राय अनजालिया हेलौ होनबाय हेलौ सिंगेल आगैया आंनाबो मोजां दे आब' रजे होनदों ना मोजां ना सिंगेल आगैया आदसा ओंखायनोथ' खुसिथारा आरोना होनदो आदसा आंखौ होनबाय नामा आगै मा होनो सिंगेल आगै ओमफ्राय जा गेद्दा बसुमतारिया पसन्द हो गया क्या भाभी जी बोला पसंद हो गया मुझे गेद्दा बसुमतारी बता दीजिए मोजां रजिया नोंगौ होनदों आरोना सिंगेला ओमफ्राय आब' रजे मा ओंख्रि जाखो होनदों मा ओंख्रि जाखोनो सिंगेला सोंदों रजेया आगै नै रजे लोगो जानोबा नैबे मा होनो फिसिनाव दोनदोंमोन आङो गेद्दा बसुमतारी बेजों लोगो जानोबा आदसा बाजै आं वानावसो संजागोन दै होनदों हाब फुङावबो फुरिजोंसो थायो ओमफ्राय दा आरो एकथासिम उखैया नामाब्रा आगै नोंखौबो आरो संगौथ' बाब टाइमा ओमफ्राय अर्किड मोनखो ब्लू मिले अब ब्लू मिल गया आपको अच्छा मैं दूसरा की चैनल अच्छा दूसरे के चैनल आसानी से विजिट करके उसको साफ कर आऊँगा अच्छा हाँ जी ब्लू मिल गया आपको मैं दूसरे की चैनल आसानी से विजिट करके उनको साफ कर पाऊँगा हाँ जी आसानी से आप साफ कर पाएगा मतलब ब्लू दे दिया इसलिए तो आपको भी आपने ब्लू देने के लिए पहले बोला नहीं था वजह सिंगल माथो आब'बो लिर आदसा अफिस होनदोंमोन ना बेखौनो आब' फरायहरदों ब्लु मिल गया अपि मे ओमफ्राय जा सिंगेला मा होनखो ओंलै बाजै आदार जाबायलै
ओंखायनो मोना उखैनाय मोना माथो हादोर जायो जानायालाय नोङो सामफ्रामबो थाबाय थाबाय नालाय फुरिजोंनो माबोरैहाय थायोलै ओमफ्राय रजेया मोनखो मोजांनो जानांगौ दे आगै सिंगेल ओंख्रि संबाय बिमा फिसासोमोन संथ'आखैनो आं होनो जानांगौ दे मोजांनो जानांगौ दे आगै सिंगेल ओंख्रि संबायनो ना ओंख्रि संबाय बिमा फिसासोमोन होनदों आरोना ओमफ्राय संथ'आखैनो आं होनदों आरोना थांलायबाय जोंनिया नै अर्गेना मागो रोजे सिस्टार आपको साफ किया है प्लीज बैग देना वीडियो में कमेंट दिया है बोला रोजे नोंखौ साफ खालामबायनो अर्गेना आपको साफ किया है अर्गेन ने रोजे कमेंट भी दिया है बोला रोजे कमेन्टबो हरबायनो रिटार्न हरफिनदो ब्लु होनो नामा रोजे नोंनोबो ओमफ्राय अनजालिया गुड होनदों आरोना सिंगेला गैया नोंगौ नामा आब' रजे दाबो सङाखै होनबा ना होनदों आरोना दाबो सङाखै नामा सोंबाय जोंहा सिंगेला ओमफ्राय अनजालिया हा मिनिबा अनजालि बर' अन थेंक इउ वन रखने के लिए जा रजेया ओके अर्गेन बोला ओमफ्राय जा सिंगेला आच्छा नामा फरिखा ना बाजै अच्छा माना मानना पड़ेगा ना बाजै फुरि जाना बोरै थानो हायो ओंथ' आरो मानना पड़ेगा फुरि जाना बोरै थानो हायो ना मानसिफ्रा माने थानो हायाना बांसिनानो सोरबा ओमफ्राय जोंबो साहाजोंनो थायो आरो ना साहा बिस्कुटजों थायो आरो बेला माने फिसालाफ्रा स्कुल गबासो 1:30 2:00 जायो आरो जोंबो स्कुल थाबा बांसिनानो 2:00 जाखायो 2:30 ओमफ्राय फुङाव बिदिनो बांसिनानो जाया जोंबो ओमफ्राय जा अर्गेना मा होनगोन ओके डान साब बेग देना रोजे सिस्टार बोला बेग देने के लिए बोला रोजे बेग हरनो थिनबाय अर्गेना साफ खालामबायनो कमेन्टबो हरबायनो ओमफ्राय जा अपिया मा होनगोन पाबि जी मुझे अपी भाषा सिखाना चाहता हूँ सिखा दो मुझे अपी भाषा बोला कौन सा भाषा सीखना है अपी आपको कौन सा भाषा सीखना है ओमफ्राय जा रजेया मा होनखो आगै सिंगेल संथ'आखैनो आं आगै दा न' मोनहैबा संना जाहैनोसै आगै होनदों फानलु खादोंनो ओमफ्राय जा रजेया ब्लु होलाय आब' होनदों ना होबाय आगै ओमफ्राय जा सिंगेला नोंगौ नामा आब' रजे दायो बहा दं नों आब' होनदों दायो बहा दं सोंबाय रजे सिंगेला आब'या ओमफ्राय जा अनसुमैया आंजों रावबो फैलायबायलै बाजै मा खालामनो गरम नोंजोंनो एसे होनदों आरोना फैलायबाय होनदों आरोना थांलायबायहाय खादोंना फैलायबायलै बाजै मा खालामनो होनदों ना गरमाव नोंजोंनो एसे होनदों आदसा गरमाव मा खालामनो जादों आरोना आगै ओमफ्राय एसे फैबाय आरोना आंजों थेंक इउ गोजोननाय थाबाय आगै क'क्राझार बय गोजोननाय थाबाय आगै ओमफ्राय जा रजेया आगै सिंगेल टाउनाव दंफैयो होनदों आरोना टाउनाव दंहैयोनो रजेया सिंगेल
ओमफ्राय जोंहा रजे आब' सना अनसुमै होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा क'क्राझार बया मा ओंख्रिब्रा बाजै जाबाय नामा ना जायाखैनो? ओंखाम जाथ'वाखै आङो, ओमफ्राय ओंख्रिखौ मिथिला आं मा संखोथाय, बिब' संबाय मा संखोबा। ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा सना रजे होनदों आरोना, मा सना रजे होनबाय जोंहा अनसुमैया। ओमफ्राय जोंहा खान्दान बर' हाय होनदों आरोना, हाय सरि चन्दन बर' आरोना, चन्दन बर' हाय होनदों, हाय चन्दन। ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया ए आब' रजे दे दा थांना संजाहैदो होमबालाय होनदों सिंगेला गैया, दा थांना संजाहैनो थिनबाय आरोना। ओमफ्राय जोंहा अजितआ गरम जालायबाय नै आंना मरन लाइक दान 33 बिमा बिदि दे थेंक इउ अजित लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय, आंनि बिसिनाव फैनायनि थाखायबो। बबाव थांखो? ओमफ्राय जोंहा चन्दन बर'आ मा खबर आब' होनदों ना, खबरा आंना मोजां आगै, ओमफ्राय नोंनियालाय माबोरै खिथादो दे। ओमफ्राय जोंहा रजे आब' सना अनसुमै आङो दा न'आव नोंहानाव थांगोन होनदों आरोना, नोंसानाव होनदों खोमा ना, नोंहानाव थांगोन होनदों आरोना। रजेया आब' सना अनसुमै आं दा नोंहानाव थांगोन होनदों, दा थांगोननो। ओमफ्राय जोंहा एमडि एक्टिभ आलि ना, what a mint I will be right back बच्चा इंग्लिश तो ज़्यादा समझ में नहीं आती रे एमडी, लेकिन थैंक यू मेरी लिस्ट में आने के लिए। आई विल बी राइट बैक। ओमफ्राय जा क'क्राझार बया मा होनखो, आब'खौ एसे नायजागौमोन ना बाजै सना होनदों, आब'खौ एसे आब'आ नायजानाय नङालै ओइ आंनि बिब'खौ होनदों नङा क'क्राझार बय। ओमफ्राय जोंहा अर्गेना मा होनखो, अंजलि जी आपको भी साफ कर दिया है प्लीज गिव बैक बोला ऑर्गेन ने। अंजलि तो अभी अंजलि नहीं है रे ना, कहाँ अंजलि निकाले ऑर्गेन, अंजलि चला गया होगा रे। अच्छा ये वाला अच्छा अंजलि दो अंजलि आया ना, तो कंफ्यूज हो गया मेरा, मुझे कंफ्यूज हो गया था। अंजलि जी आपको भी साफ कर दिया, अंजलि बोलो आपको भी साफ कर दिया ऑर्गेन ने, और गिफ्ट देने के लिए बोला, गिफ्ट बैक बोला अंजलि बोलो। अजितआ जोंहा मा होनखो, आंना टाइम गैया दे बिमा होनदों। आदसा टाइम गैया ना, दे जेबो नङा दे अजित। ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो, आगै सना सिंगेल होननानै हार्ट हरबाय। अनसुमैया जोंहा आंजों रावबो लोगो जाला नामा होनबाय अनसुमैया। अनसुमैबाबो लोगो जानो मोनो लोगोफोर, अनसुमै बर' सिक्रेट दस बनजाव गाइस लक। ओमफ्राय जोंहा चन्दन बर'आ मेसेजखौ मानो दानखो आगै। ओमफ्राय जोंहा अर्गेना प्लिज गाइस सापर्ट बेक
100% मिलेगा बोला। ऑर्गेन को सपोर्ट करना है, ऑर्गेन सबको 100 मतलब बैक करूंगा सबको, गारंटी है 100% मतलब। ओमफ्राय सन्दन बर' आ गया गाज्रि आंनिया होनदों। आच्छा मानो आगै? ओमफ्राय जा अनजालि बर'आ हेलो बोला। ओमफ्राय अजिदा अंजलि बोरो आपको सब किया है ऑर्गेन ने बैक रिटर्न करने के लिए बोला। अजिदा मानगो माथो ब्लू बोखारखो बिमा होनदो। आच्छा ब्लु नांगौ नामा नोंनोबो? औ अजित ब्लुआथ' मैयानो बोखारदोंमोन आङो ना थांखो अजित औ नो अजितआ माथो ब्लु बोखारखो होफिनबाय आं। ओमफ्राय जा बिबारिया लाइक दान लोगो होनदों ना। आच्छा थेंक इउ लाइक होनायनि थाखाय, आंनि गोसोआव होनो थाखाय बिबारि। ओमफ्राय जा बिबारिया मोजां ना होनबाय। औ मोजां आंना बिबारि फ्रेन्ड। नोंनियालाय माबोरै खबरा? ओमफ्राय सिंगेला आब' रजे होननानै हार्ट हरबाय। ओमफ्राय जा राबाया नालेब आगै होनदों आरोना। कारेन्ट थांनानै होबायहाय लोगोफोर जि गरम। ओमफ्राय जा बिबारिया मा होनदों गरमथार नामा लोगो होनदों। बिराद गरम कारेन्ट थांबाय, लाइना एकदम जारलाखासो। ओमफ्राय जा रजाया मा होनगो आगै सिंगेल ओमफ्राय ओंखाम जाबाय नामा होनबाय आरोना। ओमफ्राय ओंखाम जाबाय नामा होनबाय। रजाया सोंबाय ओंखाम जादोंना जायाखै सिंगेल। ओमफ्राय जा रजाया मा होनगो आब' सना बिबारि होननानै हार्ट हरबाय। ओमफ्राय जा अजितआ बाय बाय थाथा दे आङो दसे उनाव फैफिनगोन बिमा होनबाय। दे सोलाबाबा अजित। ओमफ्राय जा बिबारि नार्जारिया मा होनखो जाखांबाय नामा लोगो होनदों। ओहो जाथ'वाखैनो लोगो, ओंखाम जाथ'वाखै आङो दा दसे थानानैसो जानोसै आङो, माने एलबि दोननानै जानोसै आरोना। ओमफ्राय जा सिंगेला मा होनगो आच्छा बाजै आंनो गोथां हरलाय आब' अनसुमैखौ। आच्छा हरबायमोन दे आङो सिंगेल आगै। ओमफ्राय जा बिबारिया रजे आगै होननानै हार्ट हरबाय। मा खालामदों होनबाय आरोना। ओमफ्राय जा राबाया रजे गिख' होनदों। ओमफ्राय जा अर्गेना अनजालि मनजालि पतंजलि कोई भी हो प्लीज सपोर्ट मी बैक। अच्छा बैक साप मिलेगा बोला अंजलि पतंजलि कोई भी हो प्लीज सपोर्ट मी बैक साप मिलेगा बोला अंजलि। ओमफ्राय जा बिबारिया मा होनखो सिंगेल बय मा खबर फंबाय होनदों आरोना। ओमफ्राय जा सिंगेल बया जाथ'वाखै आब' रजे फुङाव फुरि जादों होनदों। फुङाव फुरि जादोंनो सिंगेल बया। ओमफ्राय जा रजाया मा होनखो आब' सना बिबारि आङो बेरायफैदोंसो होनदों। रजाया बेरायहैदोंनो। ओमफ्राय जोंहा अर्गेनिकारि ओमफ्राय जा बिबारिया मा होनखो अंजलि कैसे हो बोला बिबारी ने पूछा अंजलि कैसे हो। रजेया राबा गिख' होननानै मिनिबाय। ओमफ्राय जा बिबारिया अबाव रजे आगै होनदों आरोना। ओमफ्राय जा बिबारिया गिख' राबा एसे इदि खालाम ना रजे आगै होनदों आरोना। ना रजे आगै होनबाय गिख' राबा होननानै। गिख'सो नामाब्रा बे राबायालाय। ओमफ्राय जा रजाया मा होनगो नोंगौ नामा आगै सिंगेल होनदों आरोना। जा क'क्राझार बया मा होनगो अनसुमै बर' आंनाव साब खालाम हर आङो लोगो जागोन होनदों। अनसुमै जे बे क'क्राझार बया लोगो जागोननो साब खालाम हरनांगौनो। ओमफ्राय जा राबाया मा होनखो बिबार गावदां होनदों आरोना राबाया।
ओमफ्राय जोंहा बिबारिया मा होनखो मोजां दे आंबो लोगो होनदों मोजां दे आंबो लोगो होनबाय आरो ना ओमफ्राय जोंहा अर्गेना रजे सिस्टार आपने फी पहन लिया ब्लू टी शर्ट बोला अच्छा रोजे सिस्टर आपने भी पहन लिया ब्लू टी शर्ट बोला हाँ रोजे सिस्टर भी पहन लिया ब्लू टी शर्ट अच्छा ओमफ्राय जों अजितआ मा होनखो हा हा मिनिनानै इदि नायबाय आरो ना ओमफ्राय जोंहा बिबारिया मा होनखो जेरिमिया राभा ब्रादार सना मा ओंख्रि जाखो होनदों आरो ना जोंहा बिबारिया ओमफ्राय जोंहा बिबारिया मा होनखो रजे सना गिखमार होनदों आरो ना सोंबाय आरो ना रजे सना गिखमार होननानै ओमफ्राय जोंहा राभाया जायाखै होनदों आरो ना जाथ'वाखै आरो ना ओमफ्राय जोंहा सिंगेल बया आब' रजे आङो एकथायावसो ओंखाम जागोन होनदों एकथायावसो जागोननो ओमफ्राय जोंहा रजेया आब' सना बिबारि बिराद गिख' बे हा हा मिनिनो बिराद गिख'नो ओमफ्राय जोंहा रजेया अ नोंगौ नामा आगै सिंगेल होननानै हार्ट हरबाय आरो ना ओमफ्राय जोंहा क'क्राझार बया मा होनखो बाजै ब्लु हरब्रा होनदो हरबाय दे आङो मा होनो क'क्राझार बय ओमफ्राय जोंहा अजितआ बिदि खालामबाय आरो ना ओमफ्राय जोंहा अनसुमाया मोनगोन दे जागोन आगै सना होनबाय दे जागोन आगै सना होनदों ओमफ्राय जोंहा सिंगेल बया अनसुमै आब' साब खालामबाय दे कमेन्ट गारबोबाय दे आंनि नोंनि सर्ट भिडिअ नायना होनदों अनसुमै सिंगेल बया साब खालामबायनो ओमफ्राय कमेन्टबो गारबोबायनो सर्ट भिडिअ नायनानै ओमफ्राय जोंहा रजेया अन होनबाय आरो ना थेंक इउ अन थानायनि थाखाय अर्गेना सिंगेल बय साबधान प्लिज बेक बोला सिंगेल साब खालामबायनो अर्गेना बेक प्लिज बेक होनदों आरो ना बेक हरफिननो थिनबाय सिंगेल बय ओमफ्राय जोंहा अनसुमैया दे आगै सना होनदों आरो ना फैबावलायासै गरम माबाया कारेन्टआ ओरैबायदिखासो फैगोना फैलाब्रा बेलाय लाइनालाय ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो थाथ' बाय थाथ' दै होनदों आरो ना अ दे मा होनो अजित बाय ओके मी अपी सिंगल बॉय ने क्या बोला ओके मैं अभी बैक करने का टाइम नहीं है इवनिंग में बैक करूंगी ठीक है ऑर्गेन्जी बोला ऑर्गेन्जी इवनिंग में बैक करूंगी बोला सिंगल बॉय ने अभी ड्यूटी में है बोला ऑर्गेन्जी आपको मतलब इवनिंग में रिटर्न मिलेगा सिंगल बॉय ने रिटर्न देगा इवनिंग में अभी ड्यूटी में है बोला टाइमा माथो अर्गेनिक अनसुमै अनसुमै दीदी साब
done please back होनदों अनसुमै साब खालामबाय नो अर्गेना बेग बिदों आरो ना बेग हरफिनदो अनसुमै आपको ऑर्गेन ने साफ किया है बैग बैग रिटर्न करो अनसुमै अनसुमै बर' ओमफ्राय जोंहा सिंगेल बया गैया टेंशन मत करना मैं हूँ बोला टेंशन मत करना बोला टेंशन ओमफ्राय ऑर्गेना अनसुमै दीदी को डांस खतरनाक है डांस खतरनाक है अनसुमै दीदी का डांस खतरनाक है बोला ओमफ्राय जोंहा सिंगेला आदसा बाजै आङो थांबाय दे इभिनिंआव लोगो मोनगोन दे होनदों दे सिंगेला दे ओमफ्राय जोंहा अनसुमैया दे होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा दैमालु हेलौ बाजै होनदों हेलौ दैमालु बिबोनां मा खबर दे दङ मोजाङैनो नोंहालाय होनदों आरोना दैमालुआ आंहाबो मोजाङैनो दङ मोजांसो जानांगौ आरोना खबरा सिंगेला गैया बे मालिकखौ बे दाबुं फोरबाथाय बे दुबुन बे दुबुन गुबुन फोरबाथाय मोना जाजानो आच्छा बे गुबुनफोरबाथाय मोना जाजानो गिना थाब बेग खालामनो थिनखायो थिननायखौ जोंनो ओंखारलां बाजै होनदों आरोना आच्छा मोना जाजानो गियोना आरोना खालामनो थिननायखाय आच्छा बुजिबाय आङो र' सिंगेल बयाखै ओमफ्राय जोंहा दैमालुआ मा होनखो ओंखाम जाबायना जायाखै होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै दैमालु ओमफ्राय जोंहा अर्गेना मा होनखो जिसको पि साब दिया है प्लिज कल साब बेग कर देना है करेंटली सडनली साब बेग देना मत बोला सडनली साब बेग देना मत बोला क्या बोला रे जिसको भी साब दिया है अच्छा आपने जिसको भी साब दिया है प्लीज कल साब बैग अच्छा कल साब बैग करना है सडनली साब बैग देना मत अच्छा माबा ऑर्गेनिक ऐसा क्यों बोला रोजामन का ऑर्गेन कमेंट चेक करो बोला ऑर्गेन रोजे ने कमेंट चेक करने के लिए बोला ऑर्गेन
कमेंट चेक करने के लिए बोला अर्गेन रोजे ने बजा सिंगेल बया मानगो आब' रोजे नोंहा थाथ'दो दै इभिनिंआव लोगो मोनगोन दे होनदो आरोना ओमफ्राय जा रोजाया मानगो अके दे आगै सिंगेल बय होनदों बजा अर्गेना अके आई विल चेक बोला अके चेक आई विल चेक बोला रोजे सिस्टर ऑर्गेन ने क्या बोला रोजे सिस्टर कमेंट नहीं आया है आपका बोला रोजे कमेंट थाङाखैनो ऑर्गेन नाव बाजैया दैमालुजो मासोंखो बाजैया बबे जायगानि जाखो होनदो आरोना आङो मा होनो माबा आसामनि जायगा आसामनि आङो आसामनि मा होनो बङाइगाव ओमफ्राय जा अर्गेना मा होनखो केनट कमेन्ट आया नहीं है भाभी आएगा तो जय की कमेंट फ्री करके करूँगा हा तो आएगा तो जाएगा कमेंट आया नहीं है भाभी जी अच्छा कमेंट नहीं गया रोजे का मैंने बता दिया है ना रोजे को कमेंट नहीं गया कमेंट फ्री करके आऊँगा हा कमेंट आया नहीं है भाभी आएगा तो रोजे की कमेंट फ्री करके खाऊंगा हा अच्छा अच्छा जी कमेंट क्यों नहीं गया ओमफ्राय दा दैमालुआ अच्छा बङाइगाव होनदों आरोना औ दैमालु मोजां अर्गेना रोजे की कमेंट को फ्री करके फ्राई करके अच्छा जी फ्राई करके खाऊंगा हा बोला अच्छा फ्राई करके खाऊंगा कमेंट नहीं गया ना रोजे थांबाय नामा कमेन्ट थाङाखैनो कमेन्ट थाङाखैनो अर्गेनाव ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो हाय बाजै सना होनदों ना बिरदाव हाय बिनां सना अर्गेना जोंहा मा होनखो कोई बात नहीं साफ कल तक दे देना अभी जल्दी साफ मत देना बोला अच्छा ऑर्गेना कोई बात नहीं बोला साफ कल तक दे देना अभी जल्दी साफ मत देना बोला
जल्दी नहीं चाहिए आपको क्यों जल्दी नहीं चाहिए ऑर्गेन जी मोजां बिरदावा खबर सबर बाजैनो खबरा आंना मोजाङैनो दङ बिरदाव ओमफ्राय नोंनियालाय माब्रै बिरदाव मा दं ना होनदों खबर सबर dong मोजाङैनो dong ओमफ्राय नोंनियाव माबोरै orgena un समय दीदी को नोटिफिकेशन आया है मेरा मेरे में बोला उन समय दीदी की नोटिफिकेशन आया है अच्छा मेरे में बोला अच्छा उन समय का रजिया on होनदों आरोना ओइ रजे नैबे मा होनो अर्गेनाव कमेन्ट थाङाखै होनदोंमोनहाय रजे आगै ओमफ्राय जोंहा बिरदावा दं और बोला दं और ओमफ्राय जोंहा अजितआ ममता बसुमतारी फैयाखै नामा बिमा होनदो आदसा ममता बसुमतारिया इन हाउसखौ होनोमोन नामा फैयाखै ओहो फैयाखै ओहो अजित ओमफ्राय जोंहा रजिया मा होनखो शर्ट भिडिअ नायना कमेन्ट हरदोंमोन थ' होनदों ऑर्गेन शॉर्ट वीडियो देख के कमेंट दिया था बोला रोजे ने नहीं मिला क्या सच में ऑर्गेन कमेंट नहीं मिला रोजे ने बोला था कि दे दिया शॉर्ट वीडियो में अबेबा कमेन्टआ हारसिंनो दानजाफिनो दे माब्रैथाय कमेन्ट ओमफ्राय जोंहा बिरदावा अनसुमै शर्ट भिडिअ नायना हरदोंमोन ओमफ्राय जोंहा जाफुंना जोंहा मा होनखो सोर दङ जाखो बाजै सोर दं जाखो बाजै होनदों आरोना जाफुङा ओमफ्राय जोंहा अनिला हाय होनदों हाय ओमफ्राय जोंहा रजिया मा होनदों ऑर्गेन पागला कमेंट चेक हा हा बोला अच्छा ऑर्गेन कमेंट चेक बोला ऑर्गेन पागला कमेंट चेक हंस रहा है ऑर्गेन अपी के रो नेट ऑन लेते हैं नेट ऑन है देखे ओ जूस पी लो अपी के अपी जूस पी लो जानांगोन र' इखौ लादो रन दसे र अभी के अभी सब रिटर्न करने से यूट्यूब ने सब अच्छा खट देता है ना सो बोला खट देता है ना बोला अच्छा और वीडियो मतलब वीडियो देखना पड़ता है 2 मिनट या 3 मिनट 2 मिनट 3 मिनट मतलब वीडियो देख के सब करना है लाइक करना है तो नहीं खटता है ऐसे करने से नहीं खटता है वीडियो बिना वीडियो देख के अगर सब करेगा तो ऐसा मतलब सब अनसाफ हो जाता है सब अनसाफ हो जाता है तो इसलिए वीडियो देखना है 2 मिनट 3 मिनट वीडियो देख के सब करना है वीडियो देख के सब करने से ना अनसाफ नहीं होता है और क्या मान के मैं चेक करता हूँ हाँ सिस्टर बोला अजिदा मान के जासुलियालाय फैगोन ना फैयाखै बिमा जासुलिया सोरमोनलै जासुलियालाय फैगोन ना फैयाखै बिमा ओइ जासुलिया सोरमोन ममता फैयाखै ओमफ्राय जासुलिया सोरमोनबा आं हमनो हायासैलै अजि ओमफ्राय जों ऑर्गेना मांगा जी 2 या 3 मिनट वीडियो देख के सब करने से सब खट जाता नहीं है
काट जाता नहीं है। हाँ, ऐसा करने से मतलब ये खाता है, बोलता है, लोग बोलता है, यूट्यूबर लोग। लॉन्ग वीडियो को तो आप जल्दी जल्दी में देख नहीं सकता, तो शॉर्ट वीडियो देखने से भी हो जाता है शायद। बाजा अनसुमाया मानखो अजि आंनिबो लोगो जादो दोनो, आंजोंबो लोगो जादो दे होनदों। अनसुमाया लोगो जानो लिंबाय अजि लोगो जानोनो। ओमफ्राय जा अर्गेना रजे पागली तुमने कौन सी वीडियो में दिया कमेंट बताओ बोला। कौन सी वीडियो में कमेंट दिया है रोजे बताओ बोला। अबे वीडियो कमेंट हरनाय मोननोहाय रोजे खिथानांगौनो। ओमफ्राय रोजेया 3 वीडियो नायना कमेंट हरदों आं। अरे अर्गेन 3 वीडियो में कमेंट दिया है रोजे ने। 3 वीडियो देखा मतलब 3 वीडियो देख के 3 वीडियो में कमेंट दे दिया है। आप जाके चेक करो अर्गेन। ओमफ्राय जा अजिदा मा होनखो मन्दिरायालाय फैयाखै बिमा। मन्दिरा आदसा मन्दिराया ओहो फैया आंनाव फैबाङा बियो। ओइ दाखालि खनसे फैदोंमोन। आंबोथ' माबाया नालाय थांनाय जायाखै आंबो। ना होदोंसो नामा बिसोरबो। ओमफ्राय जा अर्गेना मा होनगो 3 शॉर्ट वीडियो समथिंग देखना होता है बोला। अच्छा 3 शॉर्ट वीडियो समथिंग देखना होता है बोला। मा होनो रोजे भिडिअखौ नायखादों दा नोङो ना? भिडिअ नायनानै कमेन्ट लिरदोंना नोङो? मा होनो रोजे आगै? नङाबा कमेन्टआबो दानजाफिनो बोरैबा। ओमफ्राय जा अर्गेना ओके शॉर्ट में दिया होगा फिर तो बोला। हाँ शॉर्ट में दिया है बोला। ओमफ्राय दैमालुआ मा होनगो ओंखामालाय माला संगोन बाजैनो। आदसा मा होनो ओंखामखौ संबाय ओंखामखौ मा ओंख्रि आं मिथिबावला आरोना। आयौ मबाइलासो गोलैनोसै। मोजां रजेया अर्गेन। ओमफ्राय जा बिम ना Mupi namai motu namai matu nupi con sa pasare semas meni yari bem namai bem kasumi bem kusbi masa ज़्यादा समझ में नहीं आ रही रे। हमारा ऑर्गेना क्या बोला? रोजे की ये कमेंट इसमें बता किया कि तुमने किंग कोबरा वाला शॉट में कमेंट। रोजे की कमेंट रिश्ते में बता किया कि तुम ना
किंग किंग सोब्रा बाला शॉर्ट में कमेंट दे दो। अच्छा किंग सोब्रा अच्छा वीडियो में देने के लिए बोला रही वीडियो वीडियो में या शॉर्ट अच्छा शॉर्ट वीडियो में बाला रजे नै बे किंग कब्रा ना मा होनखो किंग कब्रा बाला शर्टआवसो कमेन्ट हरनो थिनदों माथो नै रजे आगै ओमफ्राय जोंहा उमेशआ मा होनखो खाना खाना कैसे खाना कैसे बोला ना अच्छा खाना नहीं खाया उमेश ओमफ्राय जोंहा बिमबि मा मोनखो ओमफ्राय जोंहा गेद्दा बसुमतारिया आज मैंने क्या भाभीज जी आज मैंने क्या बोला रे आज मैंने क्या भाभी जी आज मैंने गेद्दा बसुमतारी मा बुजियासै आं क्या भाभी जी मैंने आज ओमफ्राय जोंहा अर्गेना मा होनखो रजे मार खाजा खायागी आप मार खाएगी आप बोला रजे मार खाएगी आप बोला अच्छा किंग अच्छा इसमें देने के लिए बोला थी फार्स्ट वीडियो में फार्स्ट शॉर्ट भिडिअ'आव हरनो थिनदों खोमालै रजे साबनि दंना बिनाव नै किं कब्रा माने साब भिडिअ दंमोन ना फार्स्टआवनो शर्ट भिडिअ बिनिया माबा साबनि मोनसे भिडिअ दं ओमफ्राय जोंहा रजे मार खायगे रजे मोनखौ अर्गेन किचन अच्छा ऑर्गेन किचन वीडियो कमेंट सेक तेरी बात वीडियो में कमेंट सेक तेरी बात वीडियो में कमेंट सेक पागला नानी ऐसे किया रे ऑर्गेन सेक करो रे किचन वीडियो में सेक तेरी बात मतलब उम्र ऑर्गेना हंस रहा है उमेशा मान के मिला होगा कमेंट ना नहीं मिला रे ओमफ्राय उमेशा हाय टेम्परेचर सान टुडे बोला हाय उमेश टेम्परेचर सान टुडे बोला क्या रे ओमफ्राय जोंहा प्रमदआ मा होनखो हेलौ बाजै हेलौ बाजै हेलौ बाजै हेलौ बाजै लिखा रे प्रमद ने ओमफ्राय जोंहा रजा अर्गेन बोला
रोबिन ने क्या बोला कैन यू स्पीक नेपाली लैंग्वेज बोला नहीं आती रे नेपाली लैंग्वेज नहीं आती ऑर्गेन ने क्या बोला रोजे सिस्टर नहीं है किचन वीडियो में तुम्हारा कमेंट बोला कमेंट नहीं गया नेपाली लैंग्वेज तो नहीं आती लेकिन नेपाली सॉन्ग है ना बहुत अच्छी लगती है मुझे डांस भी अच्छी लगती है और सॉन्ग भी अच्छी लगती है हमारी उधर गांव में नेपाली लोग हैं हमारे गांव के सामने नेपाली लोग हैं वैसे हाँ मैंने क्या बोला दोपहर को खाना आया खाम जाना है दोपहर को खान दोपहर को खाना आएगा खाम जाना है बोला अच्छा खाम में जाना है दोपहर को खाना आएगा खाम में जाना है और के नाम रोजे सिस्टर मेरे को बता रोजे सिस्टर मेरे को बता बाटे अंक से देखो रही है बटक उनको से देख रहा है बोला अच्छा मुझे मेरे को बटक से देख रहा है रोजा मन आयु थगायबाय बेखौ अर्गेंआ होननानै हरबाय अर्गें कमेंट नहीं गया झूठ बोल रही है क्या अर्गेन जी और फिर क्या बोला अच्छा ऑर्गेनाइजर्स बोल रहा है रोजे सिस्टर बोला सस बोल रहा है बै सातनि भिडिअ दंना बेयाव हरनानै दोनहाय थांना थाङा थाङाखैबो नै माथो गैयाबो नामा आच्छा बेयावथ' मेरा गैया गैयाबोथ' आरो माबायाव किटचेननियाव नै
किचन वीडियो आ गया सच बोल रहा है बोला ना सच बोल रहा है किचन में नहीं है मैंने भी नहीं देखा अरे ऐसा होता है रे खट्टा है अकेला अपने आप खट जाता है 그저 옷이 라만도 로제 코멘트 셋 칼람나 리턴 버핀데 로제 코멘트 셋 칼람나 리턴 버핀 흔들 아래나 बे सर्ट भिडिअ बे फार्स्टनि नैबे साबा बेयाव हरनानै हो रोजे ओमफ्राय जा उमेशनि क्या बोला सबको लाइट होगा 7 PM को बोला सबका लाइट होगा 7 PM को अच्छा सबका लाइट पता नहीं किस किसका लाइव है 7 PM को अच्छा शाम को लाइव होगा 7 PM को शाम को मुझे पूछा क्या शाम को शाम को LB होगा 7 PM को उमेश मुझे पूछा क्या शाम को टाइम मिलने से देती हूँ मैं अगर टाइम नहीं मिलेगा फ्री होने से दूंगी अगर मुझे पूछा है तो फ्री होने से दूंगी मैं 5, 6, 7 इस टाइम में भाई ऑर्गेना क्या बोला ऑर्गेना उनसुमय दीदी को फुल नोटिफिकेशन फ्री उनसुमय दीदी का फुल नोटिफिकेशन फ्री आया है आया लेकिन गया ना है लेकिन रोजे की को खुश भी नहीं बोला अच्छा उनसुमय का नोटिफिकेशन गया है रोजे का नहीं गया है रोजे ओरै खालाम मा होनो आनसाब खालामनानै ओमफ्राय कमेन्टआबो गैगोना गैयाथाय ओमफ्राय साब खालामफिननानै कमेन्ट हरफिननानै हो साब खालामफिनदो आनसाब खालामनानै साब खालामदो ओमफ्राय कमेन्ट हरफिनदो होमबा थागोनदां आनसाब करके फिर से नया साब करके दीजिए और कमेंट भी दीजिए रोजे ऐसा करने से साइड होगा भजा उमेश सामान का आपको हाँ बोला हाँ जी मैं अगर फ्री होता है तो मैं देती हूँ फ्री होने से आज भी कुछ काम नहीं होगा शायद ऐसा लगती है शायद मैं दे दूँगी शाम को भी 6 बजे या फिर 6:30 या 7 इस टाइम में दे दूँगी मैं अजिदामोनखौ उनसुमैया थान खोनामाखै माथो गैला होनो उनसुमैया दान खोनामाखै माथो गैला होनो थान खोनाया थांखोना माखो माथो गैला होनबाय उनसुमैया थांखोना माखो माथो गैला होनदों आरोना अजित बिफा थांबाय नामाथाय सोरबा एलबि होबावदोंदां ओमफ्राय जा रजा मा होनखो अर्गेन रेलि होनदों रिप्लाइ भिडिअ कमेन्ट रिपीट वीडियो कमेंट चेक करो पगला बोला कमेंट चेक करने के लिए बोला रे
Bây giờ Zia man ke hai abo kaise ho nana Zia जी मैं अच्छी हूँ जे आप कैसे हो बोलो और कहना ओके ओके बोला रजिया ओके ओके दे अजित होनदों आरो ना ओजा जिया मोनगोन लाइक दानाबो होनबाय थेंक इउ अनसुमाया जोंहा थाङाखै दङ होनदों थाङाखै न' अजित ओमफ्राय जोंहा साम बसुमतारिया अन आरो ना अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा मनिरामा मा होनगोन हाय आब' फैबाय आं होनदों आरो ना थेंक इउ आगै ओमफ्राय जोंहा जिया मोनगोन आइ एम फिन आब' होनदों ए गेद्दा बसुमतारिया जेसो जे सिरिन्स आदसा ओमफ्राय जोंहा आइ एम फिन होनदों ओमफ्राय जोंहा मनिरामा आङो नानिखौ लायदोंमोन होनदों आरो ना दे आगै दे मनिराम ओमफ्राय जोंहा जेया मा होनगोन जाखांबाय नामा आब' होनदों ओहो जाथ'वाखैनो ए टाइमा माथो जि जाबायलाय हो गया थोड़ी देर बाद मिलेगा ओनली 5 मिनट बाबा बजा और गया ना नहीं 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 आया रोजे कोई नहीं थैंक यू हाँ थैंक यू हाँ बोला नहीं आया रोजे कोई नहीं थैंक यू हाँ थैंक यू नहीं गया है जा मनिरामा मा होनगोन Pico papá. लाव Istri papá. होनदों आरो ना स्कुलाव थांदोंमोन होनदों आरो ना Bye bye. दोनसै थ' 100% थांबाय नामा माबायाबो ओमफ्राय जोंहा रजिया अजित साब खालामबाय दे होनदों अजित साब खालामबायनो नोंखौबो रजिया ओमफ्राय जोंहा बिरदावाफोर बिरबोदों नै बिरदाव नार्जारिया बिरबोबाय जोंहा आफाया ordenan re sakit ada Modern macam alasi sana फैनायानो हर थाना गाबोन बङाइगाव थांनो नागिरदों हेलेना लाहानाव आब' आदसा नोंसा मा गामि होनदों ना जोंनिया मा होनो गोजोनफुरि आगै आलासि जानो फैनाया माने बङाइगावआव फैनो नागिरदों आरो ना आगै थांनो नागिरदों होनदों हेलेना लाहानाव आब' होनदों हेलेना मोननाव आरो फोजाब बिरदाव मा होनखो
ว่ามาลายapsina hahมันเกิดโอสโทมายาฮะโซนานีไลบอกเชื่อแวนนะมายาเลยอัสธามาโซนานีไลบอกเชื่อแวนอัสธามุเซนุบายบ้านเงอมาเนอบิดดาวนะ Ngebut dawa asam macam bit organ क्या बोला बीके में मैं अभी लंच के लिए जा रहा हूँ सो भी कंटिन्यू अच्छा सो भी कंटिन्यू योर लाइफ मैं फिर रखती हूँ मैं भी खाना खाने वाली हूँ ऑर्गन खाजा आप खाना खा लो पहले खा लो मैं फिर रखने वाली हूँ पहले खाना खा के ले लो बहुत मतलब टाइम हो गया ना जामुनिरामा अन होनदों दे आगे दे जा लक्की मनि गयारि मा ओंख्रि जानाया बुंदों ओंखामखौनो जाथ'वाखै आगै मा होनो मा ओंख्रि संखोथाय बिबो संबाय दिनै आं मिथिला मा ओंख्रिथाय गगासो मोनबाय आंहा मा होनो मोनायाव खर' लोबदोंमोन दाखालियो लक्की मनि ओमफ्राय जा बिरदावा मा होनदों आफि जा गोजोन बार मोनथारो नामा नोंसिनि गामियाव बार गैया नै गोजौआव नुवाखै मा सालायबाय थानांगौ नै नङाबा थानो हाखाया आफा जा गरम आरोना ओरैबायदि ओमफ्राय जा बिरदावा ओमफ्राय जा मनिला मा दे आब' आङो ओंखाम जानि र'दे दे जादो दे आगै दे ओमफ्राय जा अजितआ भिडिअ नायनानै कमेन्ट हरना दोन रजे होनबाय रजेया माबाबायनो साब खालामबायमोननो दे अजित नायदोलाय नङाबा दा आं एलबि दोनबा नोंस्रा खिथालायनो आन्दायगोन ना मोननाय नङा ना ओमफ्राय जा अजितआ मा होनखो आङो खिबायदां आफि आं खिबायदां आफि दा दसे उनाव कमेन्ट खालामगोन आङो अन थागोन होनदों दे आफा दे बिरदावा एसे आखाइ मानजिनि आं होनदों दे बिरदाव दे आफा दे ओमफ्राय जा अर्गेना आदसा अके बोला हाजि हा मोजां रजिया अजित आङो भिडिअ नायनासो साब खालामो कमेन्टआनोमोन भिडिअ अल हाजार दं नामा होनदों ना ओमफ्राय जा अनसुमैया मा होनखो बिरदाव आगै आंजोंबो लोगो जादो दे होनदों बिरदावा खिन्थांदोंनो बिरदावा खिनोसो थांबायनो अनसुमै रजे साब खालामबायमोननो अजित नायदो नोंबो साब खालामहरफिनदो नामा ओमफ्राय जोंहा बिरदावा खिखांबाय आं आइयो एफा थाबनो ओमफ्राय जोंहा रजेया मा लिरदों मा थांदों आयु होननानै मिनिबाय जेबो नङा दे रजे बिदिनो जायो बिदिनो मा होनो बिदिनो बोरैबा जायो आरोना ओमफ्राय जोंहा माबा लिरनाया माबासो फैदोंनो रजेनिया दे अजितमोन नामा जेबो साननाङा अजित ओमफ्राय जा मानखो बिरदा मानखो खिगासिनोसो खामोन आं होनदों आदसा मबाइल लानानै नामाब्रा मबाइलासो हाबजोबबायदांलै होमबालाय आफा ओमफ्राय जा बिरदा मानखो खिखांबाय होनबाय रजेया हा मिनिदों
बेनोलाय लुहो माबाखौ लानानै फैहाय बियो ओइ दैया ब्लु होबायमोन आङो दे ओमफ्राय मबाइल नायनासो खियो आं मबाइल हाबजोब्बायहाय बियो आंहा होमबा मबाइल हाबजोब्बाय बियो होमबा ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो बिरदाव होननानै मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो दाखालै गबोदोंबा मबाइला होनदों बायखानाया फन हरफिननासो आच्छा फायखानायाव फन हरफिननासो मोनफिनदों होनदों बोरै लाखोहाय नोंलाय आफा गलांनायखौनो फायखानायावसो मबाइल लानानै खिबाय नालाय नोङो ओमफ्राय जोंहा मा होनो बिरदावा रजे हाय होनदोंना अनसुमाया होनदों बिरदाव होनदोंना दे सनाफोर सोरा मा होनो साब एरि माबा लालायदोंमोन लालायदो दे आंबो ओंखाम जानोसै आरोना मोसा बिरदावा मा होनखो अनसुमै बर' हेलौ होनदों अनसुमै बर' हेलौ होनदों मा खालामना लानोसै मबाइलखौ पास खालाम गामियाव एटिएम मोन आखाइ होनदों एटिएम गामसाया आच्छा गामसायाव एथेबदोंमोन आखाइ मानजिनो आच्छा सिखारनायाव थरल' गदों होनदों ओमफ्राय गाज्रि जायासै आरो होनबा बिरदाव आफा ओमफ्राय जा एयारा मा होनखो आयु दाबो दोनला दुगि होनदों दोननो नागिरबाय दे ओंखाम जानो आङो एयार ओमफ्राय अजितआ अनसुमै सेभ खालामबाय दै आं होनदों अनसुमै साब खालामबायनो नोंखौबो अजितआ ओमफ्राय जोंहा बिरदाव मा होनखो आङो सापर्ट हरगासिनो अनसुमै रजे मोन होनदों अनसुमै रजे नोंसोरो सापर्ट हरनो नागिरदों र' बिरदावा जा रजेया आर सना होननानै हरबाय जा रजेया अके दे बिरदाव होनदों ओमफ्राय जा एयारा एयारा जा मा होनखो रजे जिउ मैया बिराद मिनिबाय नामा होनदों आरोना ओमफ्राय जा एयारा बिरदावा मा होनखो गाज्रि जायाखै होनदों आच्छा गाज्रि जायासै आरोना मोजा एरेजा गैया नै बिरदाव जयेननि होनदों आरोना बिरदाव जयेननि होनफैबाय जोंहा
दाख्लैनो होनखानाय बावसो आरोना ओमफ्राय जोंहा बिरदाव जयेननि इलिजा गैया आब' ब्लु होलाय होबाय आङो दे आगै दे ओमफ्राय जोंहा रजिया मा होनगोन ए आरो नोंनि मिनि होयोबा नोंनो मिनि होयोबा हा हा होनदों आरोना रजिया ए आरोना हा हा मिनिबाय जा मिनि होखायो हारसिंनो जा बिनि मिनिनायखौ मिनिनो ओंखारखायोथ' आरो ए आरनिखौ ओमफ्राय आगै इलिजा होननानै हार्ट हरबाय इलिजा गैया आब' होनदों आरोना ए आर खारलुन होनदों जा रजेया हा हा मिनिदों इलिजा गैया जा आब' रजे मा खबर होनदों आरोना मोजां अजिदा मा होनदों आब' रजे होनबाय ओमफ्राय रजेया जा आगै इलिजा मोजां आगै होनदों आरोना ओमफ्राय जा अजिदा बाय बाय थांथ'बाय आं नोंसिनिसिमबो दै नमस्कार जाबाय खर' बावहरबाय नमस्कार बावहरबाय होनदों आरोना अजिदा बयनिसिमबो नमस्कार बावहरबाय आरोना ओमफ्राय जा इलिजा गैया कमेन्ट सेक बर'दाव होनदों आरोना कमेन्ट सेक बिरदाव कमेन्ट सेक होनदों जा इलिजा गैया ओमफ्राय जोंहा इलिजाया अजित जयेन मी होनदों आरोना ओमफ्राय रजिया अके बाय अजित होनदों ओमफ्राय जोंहा बिरदावा बा मालाय रजियाबो जा साइजखाहाय आरो सानसुमैयाबो खावलाया नारें खमला बायदि गोसा बावहाय होनदों आरोना नारें खमला बायदि बाव रजिया रजिया जा साइजखा रजिया आंबो नायबाय ओमफ्राय जा इलिजा मा होनखो बिरदाव जयेन मी होनदों बिरदावखौ इलिजा गैया ओमफ्राय जा इलिजाया मिनिनानै हाय मिनिबाय रजिया जा बिरदाव होननानै मिनिहरबाय आरोना रजे आब' मा ओंख्रि होनदों आरोना Marita. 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 जा गरम ओमफ्राय जा रजे आब' मा खबर इलिजा गैया जा गरम होनदों जा गरम होनदों आरोना रजिया जा आगै इलिजा सबाय बिमा फाजासोमोन
नोंहालाय ओंख्रि होनदों आरोना ओमफ्राय जायो आं दोननोसै फौजि लाबहाय बाजै मा खालामदों थादों मा खालामबाय थादों होनदोंना रायलायदों नै ओमफ्राय जोंहा फौजि ओमफ्राय जोंहा इलिसा आगैया मा होनखो सबाय साम' आब' होनदों सबायजों साम'नो जा फौजिया मा होनदों ओंखाम जाबाय नामा जायाखैनो ओंखाम जायाखै आङो जानोसो नागिरबाय नै दा जानोसै आरो आंना गोबाव जाबाय आं दोखो इलिनियाबो ओमफ्राय फौजियाबो जा मा होनदों इलिजागे मा होनदों फौजि आदा जयेन मि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिरदावा सापर्ट खालामबाय आं इलिजा रानि नानि होनदों बिरदावा सापर्ट खालामबाय नै इलिजा आगै ओमफ्राय जोंहा अजितआ खालामबाय आं इलिजा होनदों अजितआबो खालामबायनो आगै इलिजा ओमफ्राय जोंहा रजेया दहायनो खोन्थादोंमोन नों ना आगै इलिजा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा इलिजाया अके होनबाय फौजिया होनबाय आरोना दे सनाफोर होनबालाय दे टाइमाबो बिराद जाबाय ओमफ्राय जोंहा राभा अनसुमै आंखौबो अनदोलै माने इयाव सावन होफैला दे सनाफोर आङो एलबि दोननोसै दे बाय बाय सबको अपनी एलबि रखती हूँ मैं आपि आङो बिरलांनोसै खोमा थाय होनदों दे आफा दे मोजां फौजिया मा होनदों इयेस इलिजा आङो सापर्ट खालामबाय होनबाय इलिजा आगै सापर्ट खालामबायनो नोंखौ माबाया मा होनोमोनलाय फौजि लाबारा इलिजा आगै ओमफ्राय जोंहा बिरदावाफोर बिरलांबाय आरोना आफाया दे आफा दे बिरलांदो दे ओमफ्राय जोंहा कार्तिका गैया अय बिमा होनदों आरोना ओइ मा जाखो फंबाय ओमफ्राय जोंहा नोंसोर फिसा होलाय नाया फिसा नोंसिनि सावना फैजोब्बायसो आंनावसो जायाखै ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनगोन थाथ'दोलै दे बयबो होनदों आरोना जोंहा अजितआ ओमफ्राय कार्तिकआ आंनो ब्लु हो बिमा दासो आंहा दोननोसो नागिरबायमोन आदसा दे होबाय दे दसे आंनो ब्लु होबाय दे आगै दे ओमफ्राय जोंहा फौजिया इलिजा नोङो अबेनि होनदों आरोना इलिजा अबेनिनो नोङो फौजि लाबारा सोंदों आरोना आगै ओमफ्राय कार्तिकआ आंखौ फंबाय होननाङालै नोङो होनबाय आदसा माथो होनबावगौलै माथो होननांगौब्रा कार्तिक दानो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा फौजि लाबारा मा होनखो आंनाव एसामिस खालामलाय होनदों आंनाव एसामिस माने एसामिस खालामलाय होनदों आरोना मेसेज खालामलाय होनबाय फौजि लाबारा सोरखौ होनखोबा इलिजाखौसो होनदों नामा ओमफ्राय जोंहा मनिरामा मा होनगोन थेंक इउ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मनिरामा आं इलिजा होनदों अनसुमैया जोंहा फौजि हमको भी सपोर्ट करो बोला अनसुमै ने सापर्ट खालामनो थिनबाय फौजि लाबार ओमफ्राय जोंहा मनिरामा आं मुसलपुरनि होनदों आं मुसलपुरनि होनदों आरोना जोंहा मनिरामा गैया ओमफ्राय जोंहा कार्तिकआ थेंक इउ होनदों फौजि लाबार मैं जिरी फौजी लाबार मैंने जिरी जेर मतलब इन्हीं बजा रोजा मान गए हाँ मैंने किसको बोला बोल बजा रोजा मान गए
थाथ'दो दे आब' सना अल सनाफोर बाय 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 उनाव लोगो मोनगोन दे सनाफोर हाथ हरबाय सोबखौ बाय बाय आगै रजे दे सनाफोर आंबो ओंखाम जानोसै आरोना ओमफ्राय जा खाथिया गैया आंनि लाइभआव हारसिं नायदोंमोन आंनि लाइभआव हाबनानै दासो मावाखै गोजोनना मोनदोंमोन आं नोंनि लाइभआव हाबनानै दासो गोसोखौ गोजोननाय मोनदोंमोन आं होनदों आरो नंगौ नामा आगै थेंक इउ दे थेंक इउ होमबालाय गोजोननाय थाबाय आगै कार्तिका मा होनखो खामानि टाइमा जालायबाय नै बालनि दे आरोना दे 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 माव दे खामानि माव दे ओमफ्राय अनसुमाया गैया दे बायबाय दे बायबाय दे गासिबो दे सबको बाय बाय रखती हो दे दोननोसै दे सनाफोर आङो ओंखाम जानोसै आरोना जामुने रामा गैया आब' बाय दे गोबाव गाबोन हेलेना आब' लानिफ्राय दाहाय प्राइमेट श' दङ गुवाहाटीयाव नंगौ नामा आगै इलिजा दे आगै दे इलिजा बायबाय गासैखौबो बायबाय दे ओमफ्राय जा खाथिया गैया अके बाय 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 सबको बाय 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 फौजिया माथो जोंहा बाजै नोंनि इन्सटाग्राम आइडि फर लिंक होनदों आदसा आङो इन्सटाग्रामाथ' दङ ओमफ्राय सोलिया माबायानो आरोना आङो बिश्वकबि आंनिया मा बिश्वकबि सोर आंखौनो बुंदोंमोन नामा ब्रा फौजि बिश्वकबि हेशटेग बिस आंनिया ओमफ्राय जोंहा कार्तिका जिउ होनदों आरोना फौजिला बार पेज सालायना सालाया पेज सालायोबा पेज मा होनो फल' खालाम फौजि ओमफ्राय जोंहा मा होनो मनिरामा बाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा कार्तिका आंनिया पेजआ मा होनो इउटुबजों लिंक होखानाय आरोना ओमफ्राय जोंहा कार्तिका जिउ बाय होनदों मनिरामाबो इलिजा रानि नार्जारि फल' मी होनदों आरोना MMB I am back अके आबै रानि होनदों आबौ राजा जाखांबाय नामाब्रा मोनायाव खर' लोबनानै गगा मोनबायसैलै नंलायनायनो दोननोसै दे मामा होनो MMD दोननोसै ओंखाम उखैबाय माथो ना जे टाइम जाबायलै आं होनाया मनिरामा बाय बाय उन्दुनोसै दसे होनबाय दे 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 आगै बाय बाय दे गासिखौबो आं दोननोसै दे मा होनो MMD बाय बाय मनिराम सोर सबको बाय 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 आं जानानैसो फैखादोंब्रा आबै रानि जाखांबाय आरो नोङो ना दे दे आं दोननोसै दे ओंखाम उखैबाय माथो MMD बाय बाय दे बाय बाय लाबाय आङो आइया आंना मैयाबो बिदिनो माबासो जादोंलै माला अजय बाय बाय अजय बाय अजय दैमारि बाय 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 सबको बाय